Milon Happy Durga Puja Bazendana same to you Milon like Dandana thank you Bibunang गोजोननाय थाबाय मा खबर गुड मर्निं थेंक इउ मेरि माने आंनि बिसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे मोजां आरोना मा खालामदों मर्निं उन्दुना दं अह सिखाराखै नामा साराय 10ता जाबायानो सिखाराखै होमबा इलिस बसुमतारिया मा होनदों बहानि जाखो आब'आ होनदोंना आङो आसामनि आङो इलिस बसुमतारि आगै सापागुरि Baja Nagarasu मा होनदों मेडाम प्लिज ओपन हियार अच्छा मैडम प्लीज ओपन हियर प्लीज मैडम बोला ओपन हियर अच्छा नागारास ओपन करना है ना जिद ओके जिद बाजिला जाओ ऐसे क्या है और नागारास ने क्या बोला मैडम प्लीज यू बैक साइड रिवर बेन ओपन हियर प्लीज मैडम अच्छा नो रे नो मजा मिलना ऑन आरना थैंक यू मिलना ऑन थैंक यू मजा पेरेग्रीना जा मांका हेलो ब्यूटीफुल वुमेन बोला है थैंक यू वेरी मच कौन लाइक मी दिया लाइक एक लाइक करो प्लीज मिलना जा ऑन दाना थैंक यू आगे मिलन जा जोमावा अथपार ना ऑन आरो नामा जोमा थैंक यू ओमफ्राय जा सोमखोर नुजाफैदों हाय आब' होनदाना हाय आगै सोमखोर ओमफ्राय जा फैसाला मा होनगोन दुर्गा फुजा सब दुर्गा फुजा सब नाजाय नाकि दुर्गा पूजाय दुर्गा पूजाय सब नाजाय नाकि बोले फैसा ना दुर्गा पूजा जाम क्यों ना जाम फैसाल जा मत मान नुजाफैदों आरो ना बाजै सना मा खबरलै होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै मा होनो मत मागै नोंनिया मारै दं ये तो किसका नाम है पहचानने में दिक्कत हो रहा है सॉरी ओमफ्राय जा नागारासो जामोन आंखो मैडम प्लीज रिक्वेस्ट मैडम मी मैडम प्लीज मैडम बोला है क्या ऐसे मजा अंडर ना नो अच्छा राबाया मा खनसेल' हो नालेब हाजोआव होनदों मा आच्छा मा खावसेल' हो नालेब हाजोआव होनदों खावसेल' नुदो आरो ना आच्छा फुरानबाय नामा दा मा खबर जोमा राबा दा मा खबर नागारासा जा प्लिज मैडम प्लिज रिक्वेस्ट मैडम प्लिज बोला है नो बाबा नो होनदों ओमफ्राय जा हियार ओपन प्लिज मैडम बोला हियार ओपन करना है ना अच्छा जे मजा लाइक डान्ट्रि होनदों ना थेंक इउ ओमफ्राय जा डना जा गुड मर्निं होनदों ना गुड मर्निं डन ओमफ्राय जा जोमावा गाबदों मानो गाबखो जोमावागै गाबनाङालै ओमफ्राय जा राबाया मोजां होनदों ना राबाया जा लाइक दोनदों थेंक इउ हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में प्लीज एक लाइक करो प्लीज जा जोमावा गाबदों मानो गाबखो
र' ya Karen aja hi hoनदों ना hi Karen Vijayanagara Samankale madam please request madam lots request madam open here please madam back bank open here please lots request madam no worry baba फिर कभी ओके जा say má ra khờ bà nhá kéo ghi đây liền hả kéo ghi mana bidi baba mana bidi he ayu tau thang ke he ओमफ्राय दा सोरनि थालांखो जों मा जा अनदों जों ओमफ्राय जोंहा आरबिया जा हेलौ आब' होनना हेलौ आरबि आगै मारै दं आसामा जा हाय मेरना हाय आसाम विजयनगर असम ओके बाय मैडम अच्छा ओके बाय बोल के मतलब रो रहा है अच्छा हियर ओपन करना था फिर कभी करूंगी ओके ओमफ्राय आसामा चालू आसामा lo आरबिया जा आब' आब'आ महानि होनदोंना आं आसामनि आगै आसाम सापागुरिनि आङो ओमफ्राय जा आसामा दिमाय सबिताया जा हेलौ आब' लाइक दा होनदो थेंक इउ आगै सबिता गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जा राबाया मांखौ खुसिनि मोदै नालेब हा हाजोखौ नुना होनबाय मा जाखो खुसिनि मोदै नालेब हाजोखौ नुनानै मा जाखोलै राबायालाय राबा ब्रादार मा जाखो ओमफ्राय आसामा लाब होनदों ना आसामा लाब ब्लक ना मा जाखो आसाम नालाय मा बिदि नुलायखोलै केमेरायालाय दिनोलाय हेलो हेलो गाइस कौन है प्लीज मेरी एलबी स्क्रीन में आ जाओ कमेंट करो लाइक करो सबिता गैया मा ओंख्रि जाखो आब' होनदों ना ओंख्रि संबावाखै आगै सबिता ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो खुसिब्रा नालाय नोंखौ नुना आदसा नंगौ आरोना बिदिबा मोजां दे ब्रादार राबा ब्रादार थेंक इउ होनदो ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनदों मा ओंख्रि जाखो आब' होनदों जाथ'वाखैनो आगै संबावाखैनो बियो मानो बिदि आरोना अनसो एबार माबायानो गैलाहाय माबोरै जानानै थागोन ओमफ्राय जोंहा सेरि मोसाहारिया मा होनो जा साइज नुखायो बाजै सना होनदों आरोना नंगौ नामालै होनदो राबाया जोंहा मा होनगोन थांथ'बालाय हा थाथ'लाय दे थाथ'नोसै आरोना दे थाथ'नोसै ओमफ्राय जोंहा सबिताया आब' आंहा जाखांबाय दा ओमफ्राय मा उन्दुफिनबायसो आंहा होनदों जाखांना उन्दुफिनबाय अखा हादों नामा आयौ जारलाहाय आदसा जाखांना उन्दुफिनबाय आरोना आगै मा ओंख्रि जाखो सबिता आगै ओमफ्राय जोंहा जोमावा अन दं बाजै होनदों दे थेंक इउ दे जोमाव गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो Kesai, hi, please use pink lipstick, please. Hi, please use. अच्छा, pink lipstick, please. Pink lipstick मतलब यूज करना है ना पिंक मुझे अच्छा नहीं लगता अरे मतलब अभी ब्लैक देख रहा है क्या लिपस्टिक लिप्स ओमफ्राय जोंहा खि साइडआ मा होनखो लाइक दानदो थेंक इउ के साइड गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मोनसे नोंनाव मोनसे इन हाउस नाव दङ बाजै होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय जोमाव सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनखो गुमैयालाय महा थांदों आब' होनदों आरोना सानैजों जमा लाइफ फैनांगौ होनबासो समायो गुमैया थायाना मालाय माबा मा होनो केम्पआवसो थायोना आरबिया आगै नों गुमैया थायाना
Bây giờ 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 red na giờ red na cái hai đứa na hai rồi xe na bây giờ TV mang cái good morning वो अच्छा गुड मॉर्निंग बहना कैसे हो बोला ओ थैंक यू टीवी मतलब मेरे बीच में आने के लिए गुड मॉर्निंग मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो मतलब क्या कर रही हो अभी टीवी स्ट्रीम ओमफ्राय यार जा लाइकल' दे होनदों बाय बाय दे जायो दे यार मा होनो लाइकल'बाबो गोजोननाय थाबाय आरो दे नोंनिसिम यार ओमफ्राय जोंहा के साइडआ बहुत क्यूट बहुत क्यूट लिरिक लागे लगेगी क्यूट लगेगी मतलब फिंग अच्छा ऐसा है मतलब फिंग मतलब लगाने से क्यूट लगेगी ओके फिर कभी लगाती हूँ मैं स' बिटिया जामानगौ अके अके होनदां आब' सना ओंख्रिया सबाय दाउ आरो मैखुन भाजा आरो पथल भाजा आब' होनदां ना टेस्टि मोनदे आगै सबिता ओमफ्राय टिभिया जामानगौ कल शाम को लाइव नहीं आया हाँ लाइव नहीं आया कल शाम को थोड़ा मतलब थोड़ा बुखार हुआ था ज़्यादा नहीं थोड़ा हुआ था तो इसलिए नहीं आया लाइव नहीं दिया मैंने टीवी ओमफ्राय जोंहा जोमावा अनदोंना थेंक इउ जुमिया जामानगौ खबरफोरा मोजां ना बाजै होनदों खबरा मोजां आंनिया जुमि नोंनिया माबोरै जा पुनम आगै हाय होनदों ना हाय पुनम जा राबाया मांगौ ओइ नोंनि रिल नेम राबा ओइ नानि ओइ नानि रियेल नाम आच्छा रियेल नाम दोना आंनि रियेल नामा माने बिश्वकबि होनो ओमफ्राय जा पुनमआ मा खबर होनदों मोजांथ' आगै पुनम नोंनिया मारै दं खिथादो दे ओमफ्राय जोमाव जोंहा अनाना थेंक इउ जोमाव सापर्ट खालामनायनि थाखाय आरबि आगैया मांगौ दुर्गा फुजा जायो दा आब' नोंसोर जायो दा आब' नोंसोरनिखै नायहै आं होनदों नायहैनो आं होनदों ना नायहैनो आं होनदों दुर्गा फुजा जायो आगै रोनोमिलावबो जायो आरबि आगै ओमफ्रायो कालिगावआवबो बिराद मोजां बानायदों माथोना एबार मोजां बानायदों नामा कालिगावनिखौ नायनायनि र' गिदिर नुदों माथो मोजां पुनमआ गुड मर्निं होनदों ना गुड मर्निं पुनम आगै ओमफ्राय आमिया जा व्हेयर आर इउ फ्रम बोला फ्रम आसाम है इंडिया आसाम आमी एजेड ओके सबिता गया अनदों थेंक इउ पुनमा जा न्यू फ्रेंड जयन मी बोला है ओमफ्राय जा पुनमा मा ओंख्रि जानायमोन होनदों आरो ना आंखौ सोंदों आरो ना आगै ओंखामखौनो जाथ'वाखै संबावाखैनो ओमफ्राय जा पुनमा मागो आंनाबो मोजां होनदों दे मोजां जानांगौ आरो ना आगै ओमफ्राय जोंहा जा अनदों आरो ना थेंक इउ जोंहा राबाया जा नोंनि आच्छा रियेल नाम बिश्वकबि हा होनदों बिश्वकबि बाट स्पेलिंआ थरा मिस्टेक जादों आरो ना बिश्वकबि होनो स्पेलिंआ मिस्टेक जादों ओमफ्राय पुनमआ मा होनगो जोमाव जयेन मी होनदों ना जोमाव जयेन जानोनो पुनमजों ओमफ्राय जोंहा मृदुला आई लव यू बोला है सेम टू यू होनदों टिभिया जोंहा मा होनगो हम भी ठीक है बहन हम ऐसा ही आराम कर रहा है आपकी तबीयत ठीक नहीं है गेट विल सुन बनाना टेक केयर बोला आप भी ठीक है ब्रदर ओके मतलब ओके आराम कर रहा है ओके मेरा भी थोड़ा मतलब अभी ठीक है कल थोड़ा गड़बड़ था
मोजां पुनम आंखौ निउ फ्रेन्ड जइन मी बोला है पुनम ने सबिता अन होनदों आरो ना थेंक यू सबिता आगै आमिया जा आई एम फ्रॉम मिजोरम बोला है और मतलब आप मिजोरम से है थैंक यू वेरी मच मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जा सेरिया मानखौ बाजै नोंसिना न'खराव सोर सोर दं अन्नानै खोन्था हर दे बाजै होनदों जोंना मा होनो फिसाला दं आं दं बोराय दं आरोना ओमफ्राय बोरायाथ' मालाय माबायावसो थायो नालाय केमावसो थायो ओमफ्राय पुनमागिया अन होनदों आरोना थेंक इउ जोंहा जा क्या क्या बोलता क्या बोलते रहता है ज्वाइन करना है करो रिप्लाई मिलेगा बोला पुनः मतलब ज्वाइन करना है तो करो रिप्लाई करेगा बोला है जमा ऑफिशियल ने अब वो जो मतलब रिटर्न करेगा वो पूनम आ गई ज्वाइन करो पूनम ओमफ्राय जों मिद्रुला मा होनखो मिस लाभ इउ मिस जोमावा जा मिसिं लाभ इउ बोला है जोमावा ब्लू लिख रहे क्यों बोलता है ज्वाइन करो कमेंट सर लॉक भिडिअफोर बोला पुनम आगै कमेन्ट बर'सो नालाय पुनम आगै कमेन्ट खालामनो थिनदों आरो ना कमेन्ट खालामनो थिनदों पुनम आगै ब्लु दंना नोंनाव बाय पुनम किउ डिलेट मेसेज सोर मेसेज डिलेट खालामखोलै बाय पुनम ओमफ्राय जोमाव मा होनखो ब्लु आदसा फरायखांबाय आं ना जोमाव जा ब्लु नाङालै बाजै आंनो होनदों औ नोंनो होआथ'वाखिसै आङो जोमाव आदसा किसका सोर कमेन्ट डिलेट खालामखो ब्लुखौ बोखारनानै एलबि होनांगौ ओंखायनोथ' बाय पुनम हा ओमफ्राय जा सबिताया अनदों आरो ना राहुला जा हेल' होनदों ना हेल' राहुल ओमफ्राय जा राहुला मांगो वेर आर इउ फ्रम बोला फ्रम इंडिया आसाम से हूँ मैं राहुल ओमफ्राय जा ठीक है सिस्टर अपना ख्याल रखना और खाना हो गया आपका बोला है हाँ मैं अपना ख्याल रखूंगी खुद को ब्रदर लेकिन अभी मॉर्निंग का ब्रेक खाना नहीं खाया है लेकिन मैं चाय पिया है टीवी ब्रदर मजा पुर्णिमा अन होनदों आरो ना मजा श्रीनि बासाया जा हाय होनबाय हाय कैसे हो ओमफ्राय जा माब्रै दं मजा सिंगेल आगै हाय गुड मर्निं वीकेंड आरोना बाजै सना होनदों थेंक इउ सिंगेल आगै मजा पुर्णिमा माय मे बा हामा एसामिस हरदों हा मांगो माबा हामा एसामिस हरदोंमोन डिलेट खालामबाय आं थाथों मा होनो पुनम आगै थाथों नामा अ ओमफ्रायो जोमाव मा होनखो अनार ना थेंक इउ जोमा रितेशआ जा हाय होनदों ना हाय रितेश गयारिया जा काट खालामदों आरो ना ओमफ्राय जा सेरिया मा होनखो बाजै बाबुआ बेसेबां बोसोर जाखो बाजै होनदों ना सोरनि आइडि जाखो बियो मा होनो मोसाहारिया खिथानो हागोन नामा सेरि मोसाहारि आगै बाबुआ क्लास 1 फरायगासिनो सेरि मोसाहारि आगै ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो आदसा बाजै सिरि मालाबानो दंफैयो आरो नों नों होननानै नायदों आरो ना सिरि दंथ' आरो नोंथ' फैयाखैमोन होनदो बावाखै आगै मा होनो होनायानो सिंगेल आगै ओमफ्राय जा रितेशआ हाय होनबाय हाय गयारिया जा बाजै होनदों आरो ना दे बुं बिबोनां सना गयारि रितेशआ हाय होनदों गयारिया गुड मर्निं बाजै होनदों ना गुड मर्निं मा होनो गयारि
Koyari boy agay single aja this like day bima this like day bima nane oमफ्राय मा जाखो खर'आसो अरजोंखो ना माखोब्रा सिंगेल आगैनालाय जों मा जा अनार ना थेंक इउ ओमफ्राय जा सन्जुआ खबर फाल ना बायदेव होनदों ना खबर फाल मोर আপনার কেনেকুৱা सन्जु ओमफ्राय जा जों मा अनदों ओमफ्राय जा श्रीनि फासा ना मा होनखो आतसा हु बोला अ आतसा हे बर'सो नामा ब्रा होनदो होनो मागे मानखो थानो मानखो थानो नोंगोमोन नामा थानांगौमोन नामा होनदों ना थानांगौमोन माने बांद्राय असाइसबा खालामजायो आगै माने फुनम असाइसबा दोननो बाखायो आंबो बानायालाय आं नुबोखौनो नुबोदिया पात्ता गैला आङो ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बिस्कुट सा बिमा हा हा अ बिस्कुट सागोन बिस्कुट साखौ दोनदो आरोना नोङो खाफाल बुबाय आरोना ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनखो साबस्क्राइब लाइक खालामबाय आब' दोनथ'बाय आब' बाय होनदों अ दे मा होनो आरबि आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दै आरबि आगै ओमफ्राय जोंहा श्रीनि फासे जा मा होनखो तुम कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से ओमफ्राय जोंहा सिरिया आरोना होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा टिभिया मा होनखो ओके बहना बाद में आती है गुड लक्स बोला ओके टिभि ओमफ्राय जोंहा सुमि दरमाया जोंहा मा होनखो मा खबर आगै गुड मर्निं होनदों ना खबरा दंथ'यो मोजाङैनो मा होनो ब्रादार आगै होनदोंना ब्रादार नोंनिया माबोरै दं गुड मर्निं ओमफ्राय सिंगेल आगैया मा होनखो नोंगौ नामा आंबो दासो नेट अन खालामदोंलै बाजै होनदों नोंगौ नामा दे मोजां जाबाय होमबा ना आंनिया नेट अन खालामनाय लोगो लोगो दे खावब्ला नुजारबाय नामा होनदो सिंगेल आगै जों मजा अन होनदों आरोना थेंक इउ सुन्दुआ जोंहा मा होनखो मर फाल बायदे फाल हबा লাগে आरोना खबर ओमफ्राय गयारिया जोंहा मा होनखो बाजै नोंना न'आ मा होनखो बाजै नोंना न'आ माहा बाजै नोंना न'आ माहा होनदों आरोना आंनि न'आ मा होनो बिजनि ओमफ्राय जोंहा सन्द्रा मा होनखो फुजा दिन फाल हबा লাগে फुजा दिन फाल हबा লাগে दा दुर्गा फुजा दिन ना ओमफ्राय जों माबा जोंहा कमेन्ट होनदों ना जों माबा अनदों थेंक इउ सिंगेल आगे मा होनगोन दिनहै डिउटि गैया दुर्गा फुजानि आदसा दुर्गा फुजानि अफ आरोना ओमफ्राय थांखो आया दावखोलांबाय आदसा दुर्गा फुजानि अफ दाहाय 2 o'clockनिफ्रायसो डिउटिया आंना होनदों दायोसो आरोना 2टानिफ्राय मोजां जादों दे होमबा होनदो सिंगेला जा अनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा सामफेटआ जा मा होनखो खुलुमबाय सिस्टार होनदों ना खुलुमबाय सामफेट सिस्टार अच्छा सिस्टार होनबाय ब्रादार ओमफ्राय जोंहा मंगला मा होनखो हेलो दीदी बोला है हेलो कैसे हो होनदो ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो हा खावब्ला नङालै फाग्लि खावब्लिसो नुजाफैदों रा बाजै होनदों खावब्लि सिंगेला हिनजाव नालाय खावब्लिद नुजाहैबाय आरो ना फुनोमा जोंहा अनदों थेंक इउ मोजां कुसरा जोंहा माखौ हाय होनदों आरो ना केसरा मोजां फुनोमा गैया फुनम लिरदों आरो ना थेंक इउ मबाइलखौबो लानानै थायोथाय
ओरैनो नेना थांगोन ओइ मोनसेखौ लायबानो जायो आंनो आंनियानो गिसिसोलै जाला हेलो हेलो कौन है गाइस लोग मेरे लिस्ट में मोजांसो इयो पुनमागियाव अनदों ओइ प्रियन ओइखौ लानानै फैलाय आंनो थांलाय फुराना बाला लेके आना मैं साइमोना जा हेलो हेलो ना हेलो हेलो साइमन कैसे हो साइमोना जा आई एम बैक बोला है ओके बैक है पुनमा गया कमेंट डरना जा थैंक यू मोबाइल को लाबोब्रा बाबा जा आयुषा मांग जा हाय बीबी लव बोला है मैं जा बेदा जा मांग दे sorry Debo Burma and your language is some hope अच्छा some ho same talking अच्छा देवो वर्मा और हमारा लैंग्वेज मतलब थोड़ा सेम है थोड़ा सेम सेम है लेकिन सेम जैसा लगता है लेकिन अलग अलग है लैंग्वेज समवेयर ओमफ्राय जा पुनमा गया कमेंट आरोना ओमफ्राय जा साइमना जा अच्छा है और आप बोला मैं भी अच्छा हूँ ओमफ्राय जा सिंगेला मांगो मोजांलाय मा मोजाङालाय आच्छा मोजाङालाय नाथाय दिनै 12टा भ्लगावनो एमबि जोबसिगोन बादि मोनदोंलै बाजै होनदों आयौ नंगौ नामा इदिसो आरोना एमबि जोबबाबो थायाना नोंसोरो सोना लाखायो सिंगेलाखै पुनमागियाव कमेन्ट आरोना ओमफ्राय जा कौशरा जा आइ होनदों ना कौशर ने आइ लेखा रे सिंगेला गया ऑनलाइन बोला है ओमफ्राय सोमेश्वर सिंह जमन आप कहाँ से हो बोला मैं इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जा सिंगेला गया अन होनदों थेंक इउ पुनमा जा सिंगेल बय जयेन जाबाय कमेंट चेक बैक डन बोला है सिंगल बॉय पूनम ने ज्वाइन किया है आपको कमेंट चेक करके बैक करने के लिए बोला है भाई जा सोमेश्वरा मन के आप बहुत सुंदर लगते हो बोला थैंक यू जी इंदे जा मरियाना जा हेलो फैनो हादोलै न'निफ्राय जारला मिथियाना बिसोरो ना ओमफ्राय जा जोमाव कमेन्ट आरोना थेंक इउ ओमफ्राय जा समपेदा आप तो बोडो है ना सिस्टर बोला हाँ मैं बोडो हूँ समपेद बोडो हूँ मैं जोमा जा कमेन्ट बेरना थेंक यू जोमा थेंक यू वैसे छत्रिया मांग हेलो बोला है हेलो कैसे हो छत्रि सिंगेला ओके पुनम आङो बेक खालामगोन दे होनदाना बेक खालामगोन नो पुनम आगै सिंगेला पुनम आगैया दों सिंगेला जा ओके बाजै जी हम ओके भाभी जी हमको ब्लू दे दो बोला है दे दिया है ओमफ्राय जा समिदर माया जा मा होनखो मैया हराव लाइभ फैयाखैमोन नामाबा आगै होनदो ओहो मैया फैयासै आङो फुङाव होनायानो ओमफ्राय बेलासियाव फैयासै आङो होआसै आरोना देहाखौ एसे बोरैबा मोननानै
ओमफ्राय जा सिंगेला मांगो क्या हो गया रे बाबा गोल गोल अरे मतलब घर से कॉल आया था रे मतलब सिंगल देवर जी ओमफ्राय जा जोमाव कमेन्ट आरो ना बयार बयारा मा होनदों तुमार सा बाय बोला बया देव बर्मा तुमा थक सा बाय ओ बया देव बर्मा समझ में नहीं आ रहा रे ओमफ्राय देव बर्मा है ना ओमफ्राय जा अनजालिया मा होनदों जा हाय आब' माबोरै दङ नोंलाय होनदों अ अनजालि आगै मोजाङैनो दंथ'यो नोंलाय माबोरै दं खबर माबोरै अनजालि आगै पुर्निमा जा मा होनगो जोमावा माथो इन हाउस बाजैनि एलबियाव दङमोन होनदों आरो ना मा होनो मबाइला गंनैखाय बेनाव गंसे आंनाव गंसे दोनदोंनो पुर्निमा आगै ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो हाय मेरी जान अनन अच्छा थैंक यू अन रखने के लिए मिस्टर ओमफ्राय जा संपेदा था मान के सिस्टर आप हैं क्या बोला कितना तक ओ इसको भी चाहिए ना मैंने मतलब ज्यादा पढ़ाई नहीं की बस थोड़ा सा किया है ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो थैंक यू सो मच भाभी जी ब्लू देने के लिए बोला अच्छा रानिया जा हाय होनदों ना हाय रानी ओमफ्राय जा बया देव बर्मा मा होनखो तुम क्या कर रहे हो भाभी जी बोला ऐसा बोला था मतलब मैं कुछ नहीं कर रही हूँ बोया देव वर्मा आप बताओ आप क्या कर रहे हो अभी जमो आप कमेंट देना जा जा मोनी मनजिताया जा मालिकले दे ऐसा कमेंट लिखते हैं नहीं समझ में नहीं आ रहा रे masa muzangna oh Monjita Basumatari Baca Tia Onila Mangka Hai lah Anggo mana Monjit ni kum Roma sama Hazen ni Huwayan na Ndi kemahai Nah hazen nenga mana Monjita Basumatari Tia Mangka Tionila Hai lovely Pumarama ke hi lovely Angle you're from बोला है Angle you're from जी मैं मतलब इंडिया असम से हूँ टी ओनिल हाय लवली ओके हाय लवली एंड हाय लवली एंजल you're from ओके मैं असम इंडिया से हूँ टी ओनिल भाषा डी एन अमान को do not skip please BK live screen continue supporting please रानिया जामखौ मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनिया रानिया गै नोंनिया माबोरै दं जोंहा जामानखौ आंना गंनै मबाइलै दहायनो खोन्थाखादों आङो बाजैनो होनदों औ मा होनो जोमाव गंनै मबाइल ओमफ्राय जा सम सलिमा जाहा मांगो आङो लेट्रिन सिङावसो अब्लाबो कमेन्ट हरबाय गाज्रि मोननाङा दे दा अ माय गड दे लेट्रिन सिङाव थानानैबो कमेन्ट लिरदो आरो ना सालिमा सालिम भाई अके ओमफ्राय जा समीरा जा हाय आंटी ना हाय बेटा कैसे हो समीर बेटा ओमफ्राय जा गितिका नुजाफैदों लाइक दान सना होनदों थेंक इउ गिति सना गोजोननाय थाबाय गिति सना होनदों थेंक इउ जाजे मावा गिति मा नागिरदों बेहाव लाइ हा होनदों ना गिति मा नागिरदों होनबाय नोंखौ जोमावा ओमफ्राय बियारा माखो आच्छा सरि बयार ना बया देव बर्मा खाना खाया भाभी जी तुम क्यूट गर्ल बोला खाना नहीं खाया है देव बर्मा ओमफ्राय जा संफेदा
angka but so also our language but so गाव सिंगेला मान पुनम आङो बेक खालामबाय दे कमेन्ट चेक खालाम नोंनि शर्ट भिडिअ'आव होनदों आरोना पुनम मा होनो बेक माबा खालामबायनो आरोना बेक खालामबायनो सिंगेला गैया ओमफ्राय कमेन्ट चेक खालामथिनो आरोना बिस्टिया जोंहा दुर्गा फुजायाव बेरायहैला नामा बाजै होनदो नामा बाजै होनदो बेरायगोन र' फुजाया बारा नांथ'वाखैना होनदो जागायहांदोंल'सो ना बिस्टिगयारि आगै ओमफ्राय डिएनआ जाया अन आरोना सिंगेला जोंहा अच्छा फाबिजि कल आया था हाय ना बोला है हे ना बोला हा कल आया था सिंगेल ओमफ्राय रानिया जोंहा मा होनखो आंनिबो मोजां होनदों आंनियाबो मोजां होनदों मोजां जानांगौ दे आगै रानि सिंगेला जोंहा मा होनखो हम अन हे रे बाबा बोला ओके अन रखो सिंगेल लेबरजी ओमफ्राय जोंहा जेमाव मा होनखो गिथि खारलायबाय ना आच्छा गिथि खारलायबाय एन हाउस बाजैनाव हा खारलायबाय नामा होनो ओमफ्राय जा दंखल ना रितेश क्या बोला था रितेश दिनेश बोला था ना क्या आपने मुझे याद किया ये तो आपका डायलॉग है ना अच्छा ये नमस्कार आपका मतलब तो लैंग्वेज तो मतलब सिनेमा पढ़ना है गुड मॉर्निंग मतलब वेलकम मेरे एलबी स्क्रीन में रिजाल्टआ मोनखो मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनिया मा होनो रिजाल्ट नोंनिया माबोरै रिजुल अके ओमफ्राय जा दिनेशा क्या आपने मुझे याद किया बोला है दिनेश ने हाँ याद किया है आप बताओ आप याद किया है कि नहीं किया है मुझे समझ में नहीं आ रहा है बोला आपको समझ में नहीं आ रहा है अच्छा थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्क्रीन में आने के लिए आपका नाम बताओ क्या है मैं तो इसको मतलब पहचानने में थोड़ा दिक्कत हो रहा है नहीं आता है ना इसको इस मतलब लैंग्वेज को नहीं आता है ना ओमफ्राय जा डिएनआ अनदार ना जे मा जा कमेन्ट दे सिंगेला जा मा होनखो बङाइगाव लिरदो आरोना गाहाम ओमफ्राय जा साम पेदा जा क्या बोला रे सिस्टर गाहाम दे थोम बोला है आप भी मतलब देवो वर्मा है ना अच्छा ओमफ्राय जा जोमाव अनदार ना ओमफ्राय जा गितिया अन ओमफ्राय जा सनिया हाय होनदों ना हाय सनि ओमफ्राय जा गितिया मानखो सिंगेल आगै गुड मर्निं होनदों आरो ना गितिया नै सिंगेल ओमफ्राय जा गितिया अन थेंक इउ जोमाव जा गिति खारबो लायबाय हा उफाय गैयाना बिदिबाबो बिदि नङाबाबो जायाना कौन सा लैंग्वेज है यार बोला अभी मैं मतलब बोरो लैंग्वेज से बात कर रही हूँ बोरो लैंग्वेज मतलब बोडो ओमफ्राय जा सुरेश ने क्या बोला आई लव यू डार्लिंग अच्छा ओमफ्राय जा गितिया मा होनखो जोमाव माराम उफाय गैया मबाइल गंसेल' ना हा बायना हरलाय गंसे होनदों आरोना जोंहा उफाय गैया जोमाव बायना हरनो नामा गंसे होनदों जोंहा गिथि सनाया आंनाबो गंसेल' आख' फाख' जायो गंसेयाथ' फ्रि मा होनो माबा मावनाय बायदि अखा हानाय बायदिसो आयु माबा दांलाबायसो ओमफ्राय जों गामिन मोसाहारिया मा होनखो बेवाय माबोरै दं दाना बेवाय माबोरै दं होनदों मोजाङैनो दंथ'यो नोंलाय माबोरै दं ओमफ्राय जोंहा खदाला किसका हाय होनदों आरोना सोर जालायखो खदाल बासु
ओमफ्राय रिजुला जा माखौ मा खबर होनदोंना खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै दं सिंगेला मर्निं आबो गितिका होनदोंना मर्निं आबो गितिका बायदि होना जा मानके नेगेटिभ कमेन्ट डु नट टेल मी प्लिज बोला है ओमफ्राय जोमावा गिति ओंखि होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय सामफैदों मानखौ बेरा There also our language with your language. हाँ थोड़ा सेम होता है लेकिन अलग ही होता है ना मुझे नहीं आता मतलब त्रिपुरा का लैंग्वेज समझ में नहीं आता भाई जा खडाला हा मिने देंगे आरे ना बोरो जैसा है मतलब सेम है बात समझ में नहीं आता ओमफ्राय गितिकाया जामान गे जोमाव माराम हरलाय हा होनदों ना जोमाव माराम हरलाय होनदों ओमफ्राय जों माजुलिया मानगो हाय हेलौ होनदों ना हाय हेलौ माजुलि जा गितिया अनदों जोमावा जामानगो नै जाखांदों गिति थाइब्रै हा होनदों ना थाइब्रै ओमफ्राय जा एंगला जा मांखो अनार ना थैंक यू गितिया जा अनदर ना थैंक यू माजुलिया जा की खबर फाल मोर आपनार केनेकुआ माजुलि ओमफ्राय जा सिंगेला मांखो आबो गितिका फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय नामा होनदों आरोना फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय नामा ने गितिका जाहायना स्रि आगै नुजाफैदों आरोना बेवहाय फैबाय आब' गिति होनदों बेवहाय फैबाय आब' गिति होनदों आरोना सोंदों जाहायना स्रि आगैया बेयाव फैबाय नामा होनदों हायना आगैया जोंहा मा होनदों लाइक दान आब' होनदों थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय हायना आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो पाबि जी आपका नेट स्ल' हे रे बाबा बोला ओ गोल गोल हो रहा है क्या सिंगल देवर जी मतलब गोल गोल हो रहा है फिर या जा हेलो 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 बोला है फरी ने ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो लाइक दान फ्रेन्ड दाना थेंक इउ गोजोननाय थाबाय फरि ओमफ्राय जोंहा गितिया मा होनखो सिंगेल आगै मा मेगिसो जादों आङो नोंहालाय होनदों ना मेगिसो जादों ना नोंहालाय होनना सोंदों गितिया सिंगेल जा गितिया मा होनो हायनास्रि आगै ओंखि हा मिनिदों ओमफ्राय जोंहा जोमावा फरि खारलुन मांखो खारलुन मादाम फुल मधुफुल खारै हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा गितिया मांखो फरि सना मा ओंख्रि संखो होनदों ना मा ओंख्रि संखो होनो फरि गितिया सोंदों आरोना हायनास्रि आगैया आब' फरि सना होननानै हारहरबाय जा एंगोला हाय वेर आर इउ लिभ होननानै बुंदों आरोना एंगेला एंगल ने बोला हाय हेलो वेर आर यू लिव बोला है जी मैं मतलब आसाम से हो आसाम में रहती हो ओमफ्राय हायनास्रि आगैया मा होनखो जायालै आंबो फैबायसो आब' गिति होनदों हा होनदों ना जायालै आंबो फैबायसो आब' गिति होनना मिनिदों जाहायना आगैया ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो जोमाव फाग्ला होननानै मिनिदों आरोना फरिया जोंहा मा होनखो हायना सना गुड मर्निं होनदों जोंहा फरिया हायना सना गुड मर्निं होनबाय गितिया जोंहा हायनास्रि आगै जाखाया बेजों हा होननानै मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा हायनास्रिया मा होनखो मर्निं आब' फरि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गितिकाया अन थेंक इउ गिति ओमफ्राय जोंहा डि एनआ मा होनखो वेलकाम फरि बिके लाइभ स्क्रिन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जोमावा मधुफुल खारैखौ खर' लोबनो हरलाय फरि आदसा फरि हा मिनिदों आरोना मधुफुलजों खर' लोबजायो नामा जोमाव आगै ओमफ्राय फरिया जोंहा गिति सना होननानै हारहरदों आरोना ओमफ्राय जोंहा हायना आगैया उल्थासो फरायजोबो कमेन्टखौनो दाउखुमैया हा होनदों हायनास्रि आगैया ओमफ्राय जोंहा फरिया मा होनखो लांफै जोमाव हा होनदों आरोना लायनो थिनदों फरिया जोमाव
ओमफ्राय जा हायना आगैया अनदों थेंक इउ हायना आगै गितिखाया जा मा होनखो फोरि सना मा ओंख्रि होनबाय खोन्थाया होननानै गाबबाय आरोना फोरि मा ओंख्रि मोननो खोन्थाया गितिया गाबबाय नै गिति सनाया गाबबाय फोरि ओमफ्राय जा डिएनआ मा होनखो प्लिज सापर्ट मी गाइस बोलला है ममता सिस्टार फैदो लाइक दान आगै होनदों थेंक इउ ममता सिस्टार गोजोननाय थाबाय जों मवा जा अनलाइनाव बेक खालामना हर फोरि होननानै गाबदो आरोना अनलाइन टेग खालामबावनांगोन आरोना फोरि जोंनि कमेन्ट आच्छा ओमफ्राय जा फोरिया मा होनखो गिति सना आङो खोनायाखै मोन सना अमा बेदर ओमफ्राय गावदों अमा बेदर एवदों ओमफ्राय ओंख्रिया मा जागोनथाय मिथिया होनदों आरोना फोरिया अमा बेदर एवदोंनो गिति ओमफ्राय ओंख्रिया मा जागोन मिथियानो बाहायनो आगैया अन होनदों थेंक इउ फोरिया जोंहा दे जोमाव एड्रेस हर हाहा मिनदों आरोना एड्रेस हरनांगौनो जोमाव फोरिया जोंहा बिहरदों आरोना डिएनआ अन होनदों थेंक इउ गितिकाया फोरि सना गोथाव दे होननानै गाबदों आरोना गोथावखायसो गाबबावबाय खोमा जोंहा गिति सनाया ओमफ्राय जोंहा ममता सिस्टारा अन होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिगेन्थ'आ मा होनखो हाय फ्रेन्ड मा खबर होनदों आरोना हाय फ्रेन्ड मा खबर होनबाय जोंहा खबरा मोजां मा होनो दिगेन्थ' नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो गिति सना नों मा ओंख्रि संगोन होनदों गिति सना नों मा ओंख्रि संगोन होननो फोरिया सोंदों आरोना ममताया अन दं आगै होनदों अ दे थेंक इउ ममता सिस्टार ओमफ्राय जोंहा जोंहा एड्रेस सरि अन्ध्र प्रदेश हो ना अन्ध्र प्रदेश बिमा फाराम साब सिटि ओमफ्राय खनाला बालि मा खनाला बालि फारि बाजै होनना गाबदो आरोना एड्रेस खिथाहरबाय आरो ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो जोमाव देलाय 1K खालामना होला हरलाय होनदो फोरिनिखौ 1K खालामनोनो जोमाव फोरिया थिनबायनो गितियाव जोंहा फोरि सना आं थास' आइथिं ना गोरानसो संनो नागिरदों होनदों आरोना गिति सनाया फोरि मा होनो थास' आइथिं ओमफ्राय ना गोरान संनो नागिरदोंनो ओमफ्राय जोंहा गितिया अन दे र' ओंख्रि संगोन आं होनदों संनो आं होनदों दे मा होनो सं दे गिति जेबो नङा दे टाइमाबो जाबायना ओंखाम संनायनि ममताया जोंहा ओंखाम जाग्रोनि आगै अन दे होनदों दे जेबो नङा दे ममता सिस्टार फोरिया जोंहा जोमाव सना होनना गाबदो माबा मिनिदो आरोना ओमफ्राय जोंहा निबिरा मा होनखो गुड मर्निं सना होनदों आरोना गुड मर्निं निबिर जा इउदिया मा होनखो आब' लाइक दा होनदों थेंक इउ इउदि गोजोननाय थाबाय आं साब खालामहराखै खोमा दै नायनो मोनाखै दा बानायहरगोन दे आङो गोसोआव दंखायोना ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो फोरि बाजै सना र' हरगासिनो दे आं होनदों आरोना हरगासिनो फोरि सिंगेला जोंहा क्या हो गया खाफाल बुबाय आरोना सिंगेला गैया ओमफ्राय जोमावा सोरनिबा कमेन्ट थाखो नामालै इयावलाय ममता सिस्टार अन जोमावा जोंहा फोरि बाजै सना भिडिअ रानिं दे होनदों आरोना भिडिअ रानिं जागासिनो फोरि नोंनिया ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंखामखौनो जाथ'वाखै आगै इउदि आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा जाखोलै सिंगेला गैनियालाय ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 989 जाबाय फोरि सना अके होनदों आरोना 989 जाबायनो फोरि निबिरा जोंहा गुड मर्निं सना होनदों आरोना गुड मर्निं ओमफ्राय जोमावा जोंहा मा होनखो फोरि बाजै सना खारबाय नामा ओंथि होनदों ना खारबाय नामानो ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया होनदों थेंक इउ जोंहा फोरिया जालायबाय जोमाव मायावबा होनदों आरोना जालायबाय जोमाव मायावबा होनबाय आरोना जोंहा फोरिया जोंहा रजे सना फैदों आरोना गुड मर्निं आब' गावदां सना होननानै हरबाय थेंक इउ रजे सना गोजोननाय थाबाय रजे आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया कल फैदोंमोनलै बाजैनो नोंनाव कल फैदोंमोन नामा आच्छा रायलायखांबाय नामा ओमफ्राय जा सुमिता लाइक दान बोला हे थेंक इउ सुमित जी लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा मा होनगो जाबाय रा फोरि बाजै सना 989 होनदों आरोना जाबायनो फोरि ओमफ्राय जोंहा मा होनखो रजिया 129 लाइक दान आब' सना होनदों आरोना 129 लाइक दान होबाय
माबाया रोजेशनाया सुमिता जा गुड मॉर्निंग देना गुड मॉर्निंग सुमित कैसे हो मतलब खबर कैसा है आपका बताओ सुमिता जा कैसे हो आप बीके जी बोला मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो फरिया जा थैंक यू जो माव फाग्ला होनदों जा ओमफ्राय जा बासु उल्स हो उल्स बासुआ जा गुड मॉर्निं बेरना गुड मॉर्निं ओमफ्राय जा सिंगेला मांगो अन दंदों थेंक यू सिंगेला गै ओमफ्राय जा उल्लास ओके उल्लास बासु लैंग्वेज प्रॉब्लम नहीं नहीं मालूम ओ मतलब लैंग्वेज प्रॉब्लम है नहीं मालूम है हिंदी तो आता होगा ना बासु उल्लास बासु हिंदी आता होगा ना थैंक यू वेरी मच मेरी एलबी स्ट्रीम में आने के लिए मतलब आप कहाँ से हो कैसे हो ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो दाहाय दाहाय फेस एलबि होगोन दे बाजै 5 PM निफ्राय 6:30 सिम आङो 1K गासिनो दे होनदों फोरिनो खिथाहरदों आरोना फोरि दायो एलबि होगोननो आरोना 5टानिफ्राय 6:30सिम 1K खालामहरगासिनो नोंनिखौ फोरि माबाया जोमावा फोरिया जा मा होनखो अन्नानै सापर्ट खालामदो आंखौबो होनदों ओमफ्राय गाबदों आरोना फोरिया इदि होननानै ओमफ्राय जा इउदिया मा होनखो ओ जागोन आब' होनदों आरोना औ जागोन आब' होनबाय ओमफ्राय सुमिता जा मा होनखो क्या कर रहा है बीके बोरो जी बोला कुछ नहीं कर रही हूँ सुमित जी ओमफ्राय फोरिया जा मा होनखो आंबो होआ जोमाव एलबि होआ जोमाव होननानै सोंदों नामा ओमफ्राय होगोन होनदों दायो आकाशआ मा होनखो ओइ बर' होनदों आरोना आकाशआ ओइ बर' होनबाय इउदिया जा मा होनखो ए जाथ'वा ओंखि आब' होनदों ए जाथ'वा ओंखि आब' होनबाय इउदिया जोमावा जा एलबि होआबा एलबि होआबा उन उन जायो बाजै बांद्राय साब लाबा होननानै गाबदों आरोना आनजायो होनदों ना एलबि होआबा आन जायो बाजै बांद्राय साब लाबा होननानै गाबदों माबाया जोमावा ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया अनदों ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिनेश बोला ना खुद का नाम क्या तुम्हारा अच्छा क्या तुमने मुझे याद किया ये तो आपका डायलॉग है आपका नाम मतलब दिनेश बोलना पड़ता है ना तो नाम चेंज करो ओमफ्राय सुमिता जा बाय बाय होनदों ना अके अके सुमित बाय बाय ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 12था गाहाम साब हरनाय जागोन आंनो बाजै फोरि होनदों ना 12था गाहाम साब हरनाय जागोन आङो बाजै फोरि होनदों आरोना भिडिअ नायनायसो खालामनांगोन ना नङाबा आनसार जागोन ना जोमाव ओमफ्राय सिंगेला मा होनखो सोरब्रा कल हरदोंमोन लै बाजै सिख्लाना बुरैथाय आयु सिनायबावा आरोना नोङो सिंगेल बिदिसो आरो सिनायबावा नामालाय सिख्लानि ना बुरैनि होनदों आरो सिनाया आरो नोङो होमबा ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो गाबोन मोनसे हरदोलाय जोमाव दिनहैनो हरजोबनो नाङा होनदों गाबोन हरदोलायनो जोमाव दिनैनो हरजोबनो नाङानो आरोना माखासे हरदोलाय गाबोन माखासे हरदोलाय होनदों फोरिया ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो सापर्ट नांगौमोन आब' होनदों आरोना सापर्ट नांगौमोन आब' होनदों इउदिया जोंहा आङो मा होनो दा बानायहरगोन दे इउदि आं गोसोआव दंखायो बानायहराखै दे आङो खिथाना लाखायो आं बानायहराखै खोमा आङो मोनायाव आङो देहाया बारा मोजां नङामोन ना आगै नोंथ' आंखौ खालामखाबाय नालाय आं दा बानायहरगोन दे इउदि आगै
मोननै हरगोन दे आङो मोनसेजोंबो हरगोन आं मा होनो इउदि आगै ओमफ्राय जोंहा ममता सिस्टार अनदों थेंक इउ रजिया जोंहा मा होनखो हायना जिउ माबोरै दं खबरा होनदों आरोना रजिया आगैया सोंदों हायना माबोरै दंनो सिंगेल आगैया अन होनबाय जोमावा जा 1K खालाम हरखानोसै लां खोनासंनो बाबाय आं जयेनबो जाबाय था बाजै फोरि होनदों 1K खालाम हरखानोसैनो मा होनो फोरि नोंनिखौ जोमावा खोनासंनो बाबाय बावसो जयेन जाबाय था होनदों आरोना ओमफ्राय रजिया जोंहा आगै सिंगेल मा खबर होनदों ना आगै सिंगेल मा खबरनो जा माबाया सोंदों आरोना रजिया जा गाजोल नुजाफैदों आरोना 31 लाइक बाजै होनदों थेंक इउ गाजोल आगै गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 990 जाबाय फोरि सना होनदों 990 जाबायनो फोरि सना ओमफ्राय जोंहा फोरिया दे होमबा दाहाय एलबि होगोन आं होनदों दाहाय एलबि होगोननो मा होनो फोरिया जोमाव ओमफ्राय जोंहा सोरनि थादों इयावलाय गैया ओमफ्राय सिंगेल आगैया मा होनखो मोजांलै आब' रजे नोंहालाय जा गोबाव जों दिनैसो होनदों आरोना माबाया सिंगेल आगैया रजे नोंखौ ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 5टानिफ्राय 6:30 सिम एलबि हो होनदों 5टानिफ्राय 6:30 एलबि होनो थिनदोंसो आरोना 5टानिफ्राय 6:30 सिम एलबि होनोसो थिनदों नै माबाया जोमावा फोरि ओमफ्राय जोंहा फोरिया बुजिखादों खोमा एसआ जोंहा मा होनगोन हेल' मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया एस बर्मन नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो उल्थासो फरायबाय आइफन मबाइला कमेन्टखौ होनदों आरोना फोरिखौसो होनो थिनदों आरो नोङो ना आदसा बुजिबाय आं दासो मा होनो सोमाव ओमफ्राय जोंहा सिंगेला अनदो आरोना ओमफ्राय जोंहा ममता सिस्टारा अनदो ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो मोजाङानो जानांगौ दे आगै सिंगेल आंना बारा मोजां नङा खबरा होनदों आरोना मोजाङानो जानांगौनो रजिनि आगैनिया खबरा मोजां नङानो मा जादों रजिना जा बिस्वा मा होनखो बाजै सना भेरि नाइस बिउटिफुल स' सुइट नाइस होनदों आरोना एफा गोलाव थेंक इउ होनदों ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो 991 फोरि बाजै सना होनदों 991 जाबायनो फोरि ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो आनसाबस्क्राइब आनसाबस्क्राइबबो जायो दे होननानै गाबदों आनसाबस्क्राइबबो जायो दे होननानै माबादों आरोना भिडिअ नायनानै नै मैया मा होनो आं भिडिअ नायाबा नोंखौ लोगो लोगो साब खालामबासो बेबायदिबासो आनसाब जायो आं दायोथ' भिडिअ नायनानै खालामबा बिदिया जाया इउदि आगै ओमफ्राय मैयाबो माने नोङो मा होनो भिडिअ नायनानै खालामबा जाया खोमा लगे लगे खालामबाबो भिडिअ नायनांगौ आरोना 2 मिनिटफोरनि नायनांगौ ना मा होनो होमबा आनसाब जाया जाहैदों आरोना ओमफ्राय जोंहा रजिया हायना होनदों आरोना रजिया गैया ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो मा जादों आब' रजे लोमजाबायदों नामा होनदों आरोना मा जादोंनो सोंदों सिंगेल आगैया लोमजाबायदों नामा होननानै सोंदों ओमफ्राय जोंहा बिस्टुआ मा होनखो मोखांखौ फुरा खोन्थाय बाजै होनदों आरोना मोदानो ना सिंगि गेजेरजों थाबाथाय मबाइला गंसेल' जादों गंसे गैथ'आ होनदों ओमफ्राय जों ममता सिस्टाराव होनदों आरोना रजेया आगै सिंगेल होनबाय लोमजादों खोमा होमबा जा इउदिया मा होनखो आब' फैसाया बेसे मा होनखो आब' फैसाया बेसां हाबो आब' हा आदसा आंखौ सोंदों नामाब्रा इउदि आगैयालाय फैसा बेसेबां मन'आनो जायाखै 1000 नांबावगौसो मा होनो WTआनो 1000 नांगौहाय इउदि आगै ममता सिस्टार होनदों आरोना
सिंगेल आगै भिडिअ नायना हरब्रा टाइम मोनबा दसे खिनो थांबा देखायना गालांब्रा सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला फाग्लि सोरबा रं नाम्बारसोलै बाजै सोर सोंबाबो खिन्थाया बाल अदसा रं नाम्बारसो आरो बिदिबा बेखौनो सोंथाबबाय थाबाय नामा नोंहा रं नाम्बार होननानै दानना होनांगौब्रा सिंगेल आगै रायलायनाङा ओमफ्राय सिं मा होनगो मोजां नायजा बर' जे मा होनो एक्टरनाव होनदों ना डक्टरनाव होनदों एक्टरबावसो मोजां नायजा बर' जे डक्टरनाव होनदों ना मोजां नायजानो थिनदों आरो ना सिंगेल आगैया डक्टरनाव रजे आगै ओमफ्राय जोंहा गजेनाहाय मा खबर होनदों ना खबरा मोजां आंना गजेन ओमफ्राय जोंहा राबाया फैस्रा हांबाय आरो ना थांस्राहांदोंमोन दे राबाया हाय मेदाम गुड मर्निं होनफैदों आरो ना मर्निं राबा दा जा इउदि आगैया मा होनखो दे लोगो जाथ'दो रायजोफोर आं सापर्ट खालामफिनगोन कमेन्ट हट ना मा होनो ने आब' होनदों कमेन्ट हरना मा होनो ने आब' होनदों ना माने इउदि आगैया मा लोगो जानोबा जा सनाफोर ओमफ्राय बेग हरगोननो आरो ना कमेन्ट हरनानै दोन बेनाव इउदिनाव ओमफ्राय जोंहा जोमावा फोरि बाजै खारबाय नामा होनदों ना ओमफ्राय जोंहा लेन्थन नुजाफैदों ना नै ओरैसो लाइक आरो ना थेंकिउ लेन्थन गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा फोरिया जोमा उन्दो फोरिया जोंहा मा होनगोन दाहाय एलबि होगोन दे आगै होनदों दाहाय एलबि होगोननो फोरिया ओमफ्राय जोंहा लेंथना फोरि अयथासार होनदों आरो ना नै लेंथना फोरि ओमफ्राय रजेया मा होनखो मुलि जाबाबो हामनो रोङा आगै सिंगेल होनदों मुलि जाबाबो हामनो रोङाखैनो ओमफ्राय फोरिया जा मा होनखो आं थांथ'बाय दे होनदों ना थांथ'बायनो माबाया फोरिया राबाया जा मा होनखो बिहावफोर खेन्थं आदसा बिहावफोर खेन्थं आरो ना लेन्थन आदसा सिंगेला अनलाइन होनदों आरो ना ओमफ्राय जों ममता सिस्टारा अन आरो ना फोरिया लेन्थन सना र' दे जिउ होनदों र'दे जिउ होनदों ओमफ्राय जोंहा जोमावा 992 जाबाय फोरि बाजै नाय होनदों नायना होलाय नायना होलाबो दे होनदों जाबाय फोरि बाजै नायहोलांबो दे होनदों नायहोलांनो थिनदों फोरि नोंखौ नै माबाया जोमावा राबाया जोंहा फायार फोरि होनदों ना सरि फारा फोरि होनदों ओमफ्राय लेन्थना जोंहा मा होनखो औ राबा होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बिसम्बारा हाय बोला है हाय बिसम्बार कैसे हो मजा रोजिया ऑन दं थैंक यू बिसम्बारा आई लव यू बोला है सेम टू यू बयारा देव बर्माया नोंखौ ना मोजां गु भाभी प्लीज बोला है मुझे समझ में नहीं आ रहा देव बर्मा नोंखै ना मोजां ओमफ्राय रजिया जोंहा गिख' होननानै नायदोंनाय जोंहा जोंहा फोरि बाजै एलबि होबा लाइक हैजोबगोन आं आइडिजों दे अके होनदों ना मा होनो लाइक होजोबगोननो आरो ना आइडिजों जोमावा नों फोरि नों एलबि होबा ओमफ्राय जोंहा बिउटिया मा होनखो थादो दे बाय ओरैसो आरोना दे मा होनो बिउटि राबाया जोंहा हरदोलै गिख' हरदोलै गिख' होनदों आरोना जोंहा राबाया जोंहा गाजोला मा होनखो मा जायगानि मोनलाय बाजै नों होनदों आं मा होनो सापागुरि थायो आङो गाजोलागै बङाइगाव सापागुरि बङाइगाव थायो आगै ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो फोरि बाजै फुल वाट्स खालामदों आङो भिडिअखौ अके होनदों ना मा होनो फोरि भिडिअखौ माने फुल वाट्स खालामदों आरो ना जोमावा ओमफ्राय जा अजय नुजाफैदों मा खबर आब' मा होनखो
मा ओंख्रि होनदों खोमा ना माग्रि जाखो होनदों ना ओंखाम जाथ'वाखै आगै खबरा मोजाङैनो दङ जय दैमारि आगै ओंखाम जायाथ'वाखै आरो ना ओमफ्राय जा रजागिया र' दे हरगोन दे गिख' होनदों र' दे हरगोन दे गिख' होनदों जा माबाया रजेया सिंगेला जाने आयु लेट्रिनावसो दं नामा ना मा जाखो बेलाय लेट्रिन होनदों नामा सिंगेला गै मबाइलाव गलांजागोन दा ना बिसिनायावसो दं ओमफ्राय जोंहा सिंगेला जोमावा जोंहा मा होनगो 1K जाहां सोनाबा दंबा आच्छा दंबावो नामा खोन्थालाय 20 आइडि दङ आंनाव ओरैसो आरोना जोंहा जोमावा सोरबा दं नामानो खिथाना लादो हनै जोमाना 20 आइडि गोजो दंनो आरोना खालामहरनोसै आरोना जोमावा हनै ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो मन' जायाखै आंलाय जाबायसो नंदों होनदो मन' जायाखै इउदि आगै सिगां आं बारा गोसो होआखैमोन ना ओमफ्राय दायो अर्स टाइमना मा होनो नांबावगौ आरोना सरि दाब्लिउ एखेयानो WT बाबो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनदों अनदार ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा जोमावा 994 जाबाय बाजै फोरि होनदों 994 जाबायनो फोरि नायदो आरोना जय बाहादुरा हाय होनदों आरोना हाय कैसे हो सरि ममता सिस्टार अन थेंक इउ रामा जामांको हाय दुर्गा अच्छा हाय दुर्गा पूजा बोला हाय दुर्गा पूजा रामा सरि रमा ओमफ्राय जोंहा जया मांखो जय बाहादुर अत्स ओमफ्राय जोंहा लजिर अफिस लजिरा जोंहा मांखो कौन सा लैंग्वेज है ये कौन सा लैंग्वेज है बोला है ये बोरो लैंग्वेज है मतलब मैं बोरो लैंग्वेज से बात कर रही है अभी राबेजा दे होनदों ना ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो जोमाव अफिसियेल आंनिखौबो सापर्ट खालामना होदोरा होनदोंना जोमाव अफिसियेल माबानि इउदि टक्सिंनिखौबो सापर्ट खालामना होनो थिनदों नै एसे सापर्ट खालामना होदो ओमफ्राय जोंहा ममता सिस्टारा अन आरोना थेंक इउ जोमावा जोंहा मा होनखो इउदि टक्सिं जयेन जाहर कमेन्ट हरना दोनलाय होनदों मा होनो इउदि आगै जयेन जानानै कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना जोमावनाव ओमफ्राय जोंहा सिंगेला आच्छा बाजै दे होनबा आं दाहाय खिनो ओंखारबा नोंनि भिडिअखौ अन खालामना दोनगोन दे मा होनो नायबाय थानो बायोब्रा अन खालामना दोनब्रा एसे थाब जाथोंसैब्रा सिंगेलागै ओमफ्राय जोंहा इउदिया ब्लु होनदों ना लं भिडिअखौसो दे सिंगेल बय आगै लं भिडिअखौ होनदो ओमफ्राय जोंहा इउदि आङो माबा ब्लु हरबाय दे ममता सिस्टार अन होनदों थेंक इउ जोमावा जोंहा मा होनदों इउदि टक्सिं बेसे साब नांगौ 1K जानो नोंना होनदों आरोना इउदि मा होनो बेसेबां साब नांगौनो आरोना 1K जानो नोंना सोंदों आरोना जोमावा खिथाना लादोनो बेसे नांगौनो जोमावा सोंबाय जोंहा डिएनआ मा होनखो जाय नेगेटिभ कमेन्ट आच्छा जाय नेगेटिभ कमेन्ट डु नट टेल मी प्लिज बोला है डिएन ने ओमफ्राय जोंहा सन्जुआ मा होनखो विल इउ बि माइ गार्लफ्रेन्ड ओमफ्राय जों ममता सिस्टार अन इउदिया जोंहा मा होनखो आंना गोदान स्रासो चेनेल लानो होनदों गोदानसोनो आरोना इउदिनिया मा होनो चेनेला मा होनो जोमावागै ओमफ्राय जोंहा लजिरा जोंहा मा होनखो कौन सा लैंग्वेज है बोला मतलब बोरो है बोडो लैंग्वेज है बोरो सिंगेला मा होनखो अनदों थेंक इउ जोमावा मा होनखो 996 जाबाय फोरि बाजै सना खारबाय नामा होनदों खारबाय नामा बावसो जोमावा जा 995 मोनलै मबाइल लाबो जारलासो होनदों आरोना मबाइलाबो जारलासो आरोना
Bermuda sister on. Thank you sister. Bây giờ rồi xem ăn cái yêu đi toxin sap kalam bay de comment set kalam de return sap de kalam chin de deng yêu đi agai nengkau mana rozia sap kalam bay ne amrai back horfinne chin na back horfinde agai. Bây giờ Mumta sister owner na thank you sister. Bây giờ main Bodo amang ke good morning ba zinder na good morning agai main Bodo. Oमफ्राय जोंहा जोमावा मानखो रजे 1k जाबाय नामा नोंना होनदों 1k जाबाय नामा नो 1k जायाबाबो मा होनो 500 बानायना हरदो नोङो जोमाव रजेनिखौबो माइना जा 31 लाइक दोनबा जिन्दाना अ थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै माइन बड' रजेया जोंहा जोमाव जायाखै होनदाना जायाखैनो ओमफ्राय जोंहा ममताया मा होनदों अनदों थेंक इउ अखा हादोंलै सनाफोर जोमावा अ रजे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो टाइम पास लाव आच्छा लावना दंलै बाजै मबाइल नायब्ला बाय आच्छा नाब्लाबाय दं आरोना अ टाइम पास लावनानै मबाइल नाब्लादों आरोना दे सिंगालागै ओमफ्राय रजेया जोमाव होनदों जोंहा रजेया इउदिया जोंहा मा होनखो रजे आंबो ओइ बाबा ओइ जेबा ओमफ्राय जोंहा इउदिया रजे आंबो साब खालामबाय होनदों साब खालामबायनो रजे माबा इउदियाबो ओमफ्राय जोमावा जोंहा मा होनखो फोरि बाजै 996 जाबाय दे होनदों जोंहा जोमावा ओमफ्राय जोमावा गैया माबा ममताया जोंहा मा होनखो बाय आगै होनदों बाय मा होनो दे बाय ममता सिस्टार थेंक इउ दे सापर्ट होफैबाय गोजोननाय थाबाय ममता सिस्टार इउदिया मा होनखो भिडिअबो नायबाय लाइकबो होबाय रजे होनदों रजे मा होनो इउदिया गैया भिडिअबो नायबाय ओमफ्राय लाइकबो हरबायनो ना ओमफ्राय जोंहा जोंहा 1k जाहांफोरा खोन्थालाय होनदों सोर 1k जाहां दंनो खिथाना लानांगौनो मैं सिंगल आ गया मन के जल्दी कमेंट करो रे बाबा बोला ओ रोजिया जा थैंक यू सो मच थैंक यू यूडी अच्छा थैंक यू सो मच थैंक यू यूडी टॉक्सिंग बेर ना जा रोजिया दी ना जा मन के साबधान रोजे अंदर ना साबधान रोजे ने जा माबाया डी एना ओमफ्राय जोमावा जा मन के रजे मा ओंख्रि जानायमोन होनदों मा ओंख्रि जानायमोन नो रजे जोमावा सोंदों आरोना जा इउदिया मा होनखो इउदिया औ ओमफ्राय वेलकाम रजे होनदों आरोना औ वेलकाम रजे ओमफ्राय जा इउदिया ओमफ्राय माइना जामोनखो मा खालामदों बाजै होनदोंना जेबो खालामाखै आगै ओमफ्राय ब्रकेना हा क्या हो गया रे बाबा बोला कुछ नहीं हुआ रे ब्रकेन रजिया जा दी एन थैंक यू आगै होनदों आरोना जोमाव जोंहा माइन बड' जयन मी बोला है जोमाव ने माइन बोडो मतलब जमाव ऑफिशियल से मतलब जॉइन हो जाओ रजिया जामान जमाव आलु फाजासोमोन नोंहालाय होनदों रजेने आलु फाजासोमोन नो ओमफ्राय नोंहालायनो सोंदों आरोना रजेया माइना जा मा होनखो बड' रेप सं नायना होदोबो भिडिअ इउटुब बाजै होनदोंना आच्छा बड' रेप सं नायना होदोबो भिडिअ इउटुब बाजै होनदों दे जागोन दे मा होनो माइन आच्छा ओमफ्राय जोंहा मा होनो माइन बड' जयेन गैयाबा कमेन्ट हरना दोन ओमफ्राय डिएनआ मा होनगौ वेलकाम रजे होनदों जोंहा डिएनआनै ओमफ्राय जोमाव जोंहा मा होनगौ आंना मैथा भिन्दि आलु बुट फाजासो रजे होनदों जोमावनिया मालाय मा होनो मैथा ओमफ्राय भिन्दि आलु ओमफ्राय बुट फाजा मोनो आरोना रजे ओमफ्राय जा ब्रोकेना लाइक कर दिया रे बाबा ओ अभी लाइक किया थैंक यू मतलब ब्रोकन देवरजी लाइक करने के लिए थैंक यू रजिया जा मांखो दिए नागै ओंखाम जाखांबाय नामा होनदों ना ओंखाम जाखांबाय नामा नो रजिया सोंदों दिए नागै
रजिया जोहा गोथाव दे जोमाव मा खबर होनदों गोथावनो जोमाव मा खबर सोंदों रजिया ओमफ्राय जोंहा इउदिया गैया जोमाव अफिसियेल साब लाइक दान होनदों आरोना जोंहा खालामबायनो इउदिया आरो जोमाव ब्रकेना जोंहा अच्छा भाभी जी बोल के इसे देख रहा है क्या हो गया ब्रकेन ओमफ्राय जोमावा जोंहा गोदाव सोरावसोलै रजे आंना होनदों आरोना गोदाव सोरावसोनो अबाव थांखोथाय लाबोलाय Organ, hello ma'am, good morning bola, good morning Organ ji, Organ 36 लाइडन बोला, thank you very much, Organ, कैसे हो? अभी क्या कर रहे हो? जमावा जामान गो, इउडी टक्सिम, ओके, रिप्लाई मोनगोन दं, रिप्लाई मोनगोन ना दे डी एन आगै, हरफिनगोन बियो, ओमफ्राय जा डी एन आमान गो, जाखायाखै रजे, जाखाङाखै रजे बाजै सना होननानै हरबाय आरो नै जा डी एन आबो ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो जोमाव जागोन टाइम मोनबा बेक हट होनदों आरोना जोंहा इउदिया ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो अनार ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा डिएनआ मा रजे बाजै सना नोंहा जाखांबाय नामा होनदों आरोना नोंहा जाखांबाय नामानो माबा डिएनआ सोंदों आरोना रजे ओमफ्राय जोमावा अके टक्सिं आब' भिडिअआव अच्छा आब' सरि अके टक्सिं अबे भिडिअआव कमेन्ट हरखो होनदों अबे भिडिअआव कमेन्ट हरखोनो नायबानो होनदा नोङो जोमाव ओमफ्राय डिएनआ माबा इउदिया जोंहा मा होनदों फार्स्ट भिडिअआवनो जोमाव होनदों दान होनदों फार्स्ट भिडिअआवनो हरदोंनो जोमाव आन्दायबायहाय फिसालाया ओमफ्राय जोमावा मा होनखो लादो ओमफ्राय जोमावा लं भिडिअ ना सर्ट भिडिअआव टक्सिं सार होनदों लं भिडिअआव ना सर्ट भिडिअआवनो आरोना सोंदों जोमावा टक्सिं आगै ओमफ्राय रजिया जोंहा डि एन आगै दासो जायाखै होनदों ना जायाखै ओमफ्राय जोंहा रंजना मान के दीदी जी नमस्ते बोला है नमस्ते रंजन दी कैसे हो रंजना जा दीदी जी मुझे सपोर्ट कीजिए बोला रंजन कुमार मेरी वीडियो में मतलब सब करके कमेंट्स करके जाइएगा आपको मतलब बैक करूँगी एलबी रखने के बाद ओके बहुत बारिश हो रहा है रे भिडोरा जा मान के गुड मॉर्निंग भिडोरा जा मान के गुड मॉर्निंग की खबर आरोना बिदुर मतलब गुड मॉर्निंग खबर फाल मोर आपनार केनेकुआ जोमावा जोंहा 998 जाबाय फरि बाजै सनानदों लाइक फैसाला गैया बारिश आया था बहुत ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो टाइटेला दुर्गा आच्छा फुजानि होलायबाय जोमाव टाइटेला दुर्गा फुजानि होलायबाय जोमाव होनदों आरोना इउदिया टाइटेला आरोना ओमफ्राय जोंहा बिदुरा लाइक डन बोला थैंक यू वेरी मच बिदुर मतलब लाइक देने के लिए रोजा मान वापस आ गया रे लाइक औ आगै डिएन आं जाखांबायमोन आरोना रजेयाबो जोमावा जोंहा फरि बाजैया खारबाय नामा रा होनदों आरोना फरि बाजैया खारबाय नामानो सोंदों जोमावा जोंहा अके टक्सिं होनदों आरोना बिदुरा जोंहा ओरैसै खालाम ऐसे किया रे रकेना जोंहा अच्छा भाभी जी हम थोड़ा ब्रेक के बाद अच्छा थोड़ा ब्रेक के बाद में आ रहा है रे बाबा ठीक है बोला ओके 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 मतलब ब्रकेन टेबल जी ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो जोमाव होनदों आरोना औ जोमाव ओमफ्राय इउदि ओमफ्राय डिएन ना जोंहा मा होनखो मा ओंख्रि रजे बाजै सना होनदों मा ओंख्रिनो सोंदों नै माबाया डिएनआ रजे ओमफ्राय जोंहा दैदेनसाया मा होनखो हाय आब' बिकेन्दर ना हाय आगै दैदेनसा मा खबर मारै दं ओमफ्राय जोंहा रजिया आलु फाजासोमोन डिएन आगै होनदों आरोना आलु फाजासोमोननो डिएन आगै ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो बाजै मा ओंख्रि होनदों
सोरखौ सोंखोलै एयारालाय आंखौ सोंबाय नामा ओंखाम संथ'वाखै मा होनो एयार ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो टक्सिं कमेन्ट फैयाखै हो होआबा मोनसे कमेन्ट हरबावलाय होनदों मा होनो टक्सिं आगै मा होनो कमेन्ट थाङाखैनो कमेन्ट हरबावनो थिनदोंलै आगै इउदि आगै मा होनो जोमावनाव कमेन्ट हरबावलाय थाङाखैनो ओमफ्राय जोंहा माइना मा होनखो गुड नाइट बाय बाजै होनदों दे गुड नाइट बाय दे बिबोनां ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो रजे बाजै सना दालाय मा खालामदों होनदों आरोना दालाय मा खालामदोंनो रजे सोंदों आरोना डिएनआ फेरसेसो लागि आरो ललिता जोंहा मा होनखो बया सोना बयामाव सोनानै दोनलै आब' गोफोर जानाय बयामाव सोना दोनलै आब' गुफुर जानायनि माखौ होनखोहाय ललितालाय रजेया जा मा होनखो ओरैनो दं डिएन आगै होनदों आरोना ओरैनो दंनो ओमफ्राय गनेशरा जोंहा मा होनखो हाय आब' मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आगै आंना नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो अखा हायाखै नामा रजेस बाजै सना होनदों अखा हादोंना हायाखैनो डिएनआ सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो मास्टारा बिराद अनो आदसा आग्ला जाफैलायबायलै बेना जाफैलायबाय आरोना आग्ला ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो हरबावबाय कमेन्ट जोमाव थाब थांखाया कमेन्टआ जोमाव अफिसियेल दा थांबा साब हरफिनबानो जाबाय होननानै नमस्कार खालामदो आरोना हरबावबायनो जोमाव इउदिया गैया ओमफ्राय दा थांबा साब हरफिननो थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना अफलाइन रे बाबा बोला गेम अफार अके रे ब्रकेन देबल जी बिकासआ जोंहा हेल' बाजै मा खबर होनदों ना खबरा मोजां बिकास आंनिया नोंनिया माबोरै दं ओमफ्राय जोंहा प्रसान्तआ मा होनदों हाय होनदों आरोना हाय प्रसान्त मा खबर मतलब खबर कैसा है जोंहा मा होनखो टक्सिं अके दा रिप्लाइ हरगोन आङो एलबि होबा हाबफैलाय दे रिप्लाइ मोनाबा अके होनदों मा होनो टक्सिं आगै मा होनो रिप्लाइ मोनाबा दायो जोमावा एलबि होगोन आरोना ओमफ्राय जोमावनि एलबियाव थांफिनदों आरोना जोमावा ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो अके जोमाव अफिसियेल खैथायाव होनदों खैथायावनो खोन्थाहरदो मा होनो जोमाव ओमफ्राय जोंहा डिएनआ अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दैदेनसेया जोंहा ओमफ्राय जोमावा जोंहा दे 1 PM हरनि 8 PM दे दा 1 PM आरोना 1टायाव ना मा जाखो ओमफ्राय हरनि 8 PM सिम इतना लम्बा 1टानिफ्राय 8टासिम जोमाव ओमफ्राय जोंहा इउदिया मा होनखो 1टानिफ्राय 8टासिम लिरबाय खोमाहाय आगै नै माबा मा होनोमोनलायो इउदिया आगै जोमावा एलबिखौ ओमफ्राय जोंहा इउदिया आगै मा होनखो अके जोमाव एमबि बासायनांसिगोन होमबा एमबि बासायनोसै आरोना इउदिया आगैयाबो उफाय गैया होनदो सिन्टुआ जोंहा मेसेज काट खालामदों आरोना डिएनआ जोंहा रजे बाजै सना थांबाय नामा होननानै सोंदों आरोना डिएन अन थेंक इउ इउदिया आगैया आब' मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रि संथ'बावाखै आगै ओमफ्राय जोंहा निलिम डिप'जिट हाय बोला है हाय कैसे हो ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनखो गुड मर्निं आब' होनदों ना गुड मर्निं आगै दानसोरां जों मजा अन ओमफ्राय जोंहा दिमन मा होनखो
diamond oke diamondआ जोंहा मा होनदों नाइस नाइस टिथ होनदों आरोना सोर जालायखोलै नाइस टिथ बोला हे इउदिया जोंहा मा होनगोन आब' आङो खोनादों आब' आं पान्डेल खोनादों दुर्गा पेन्डेल खोदों दुर्गा फुजानि थांथ'नोसै दे इउदियागै पेन्डेल खोदों आरोना दुर्गा फुजानि दे एमबि बासायनोसै आरोना आगै नोंबो दे जेबो नङा दे मा होनो इउदियागै दे गोबाव सम माने सापर्ट होबायना थेंक इउ गोजोननाय थाबाय इउदियागै जेबो नङा दे ओमफ्राय डिएनआ जा अन आरोना डिएन अन थेंक इउ गाखोआ जा मानोखो सिख्लाफोर गैया माथो बिमा होनदों गैयालै मालाय सिख्लाफ्रा गैया ओमफ्राय दानसोराङा जा मा होनगौ अखा हायाखै नामा आब' होनदों ना अखा हादोंमोन बिरादनो एसे गारबाय नै हादोंमोन इउदिया गैया आब' बाय दे दसे फैबाय थासिगोन आंजों दे गोजोननाय थाबाय दे इउदियागै दे बाय आं खालामहरगोन दे दायो मा होनो इउदियागै एलबि दोनबाथाय ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो दानसोरां अखा हादों एसे होनदों आरोना एसे खत्थ' हादोंमोनलाय दानि राव हादोंमोनथ' ओमफ्राय नै दासो एसे गारफिनबाय ओमफ्राय जोमावा जामांखो फोरि बाजै 1K जाबाय नै फोरि बाजै 1K जाबाय नायदो होनदो फोरि 1K जाबायनो नायदो फोरि गैला ओमफ्राय होनबाबो मबाइल नायदोंदां ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो खारबायसो फोरिया बाजै होनदो खारबाय गैला ओमफ्राय जोंहा माबा अजया मा होनखो आब'ना बिनानाव गैया नामा होनदों बिनानावा मा होनो दङ होनदो अजयागै इउदिया मा होनखो आब' रोजा साबायखर होनदों आरोना दे थेंक इउ आगै ओमफ्राय मा होनो बानायहरगोन दे आंबो सिन्था खालामनाङा दायो बानायहरगोन आं ओमफ्राय गाखोआ जोंहा मा होनगोन नोंनि भिडिअ नायनो मोनि नंलालै बिमा एमबि हरि होनदों आरोना आदसा नोंनि भिडिअ नायनो मोननाय नंलालै बिमा एमबि गैला आरोना हरिखायसो जाखोना एमबिसि गैला जाखोब्रा गाखोआबो दे मा होनो गाखो जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा एमबि जोबला जोब्बाय नामाब्रा मानसिफ्रालाय ओमफ्राय जोंहा डमिनिका जोंहा मा होनखो हाय बोला हे हाय ओमफ्राय जोंहा दानसोरा मा होनखो नंगौ नामा जोमाव जोंनिजों हागाबाय होनदों आरोना नंगौ नामा जोमाव जोंनिजों हागाबाय होनदों आरोना दानसोराङा गैया ओमफ्राय जोंहा तलनाया जा मा होनखो जोमाव जोंहा मा होनगोन 999 खालामफिनगोन लां दे 999 खालामफिनगोन लां दे रिप्लाइबो होआ फोरि बाजैया हाहा होनदो जानो रिप्लाइबो होआ नेयासैबो माथो होनदो दा जोंहा गाखोआ मा होनगोन आंनिसोलै सालथेमोन बिनानावा ओरैसो आरोना जोंहा गाखोआबो ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो दानसोरां आङो जोमाव नङा दे होनदों दानसोरां जोमाव नङानो डिएनआ ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो जोमाव हा मिनिदो आरोना ओमफ्राय दानसोराङा मा होनखो सरि डिएन मिस्टेक जाबाय होनदों आरोना मिस्टेक जाबायनो ओमफ्राय जोंहा फुजा नांबायलै नै होनदो आरो मनिसा बर'आ जोंहा मा होनखो मा ओंख्रिमोन आब'मोनहा होनदों आरोना ओंख्रि संथ'वाखै आगै मनिसा ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो
फरि खिदोंसो जोमाव हा होनदों फरिया खिदोंसो जोमाव होनना मिनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिए नामा नो प्रब्लेम दानसर आं ब्रन्ड आरोना हेलो हेलो गाइस लोग कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में प्लीज कमेंट कीजिए सब लाइन थांबालायबाय जोंना हेलो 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 फ्रेंड्स मुनिसा खानाया गिसिसोमोनहाय आंहा Wah, Brian, मोबाइल मिलेगा हेलो हेलो सोनापर हेलो हेलो गाइस कौन है ओमफ्राय जोंहा मा होनो मनिसा अके दिना जामांगो बिखि ओंख्रि संना मा ओंख्रि संखो होनदों संथ'वाखैनो मा ओंख्रि संनो जागोनथाय मिथिया शिवराज जा मांग हा मिनिट आरोना अच्छा कौन है रे शिवराज क्या क्या मतलब आईडी किसका किसका आईडी है रे कुछ समझ में नहीं आ रहा रे गाइस लोग ओमफ्राय राजु बादि पप्पी ओ सो पप्पी दे दो भाभी जी बोला रे ओमफ्राय जा दिए ना मान के एआर नि कमेन्ट गारबोबाय नों हो बिके क्यू होनदों है एआराबो माबा एरलुन एरलुनसो फिलुन फिलुनसो लिरोना एआराबो माबा थाया थाखायालै एआराबो र' अबेथाय आङो माजों लिरनायमोन बेबा फरायदोंथ' आङो फरायबोदों हा एआर इलाय फरायदों आङो बेखौ एआरनिखौ जावबाय थायोब्रा एआराबो जावनानै ओमफ्राय लाइन फरायबायथ' आङो बेखौ फरायदों आङो मा होनो फरायदों आङो एआरनिखौ फरायजोबदों ससेल' फरायनानै माबादो आरोना फरायदों आङो मा होनो डि एन फरायदोंथ' आङो होनदो एआरनि कमेन्ट ओमफ्राय डि एनआ जोंहा राजु होनदों आरोना राजु होनना रागा जोंदों आरोना अजया मा होनखो राजु नोंगौ बिनानाव दंना होनदों आरोना बिनानाव दङ बिनानाव दङ होनदों जावबाय थायो याराबो ससेल' फरायनानै गोसोआव सिरि थादों आं फरायदों आङो नुदों आं मा होनो दिए ओमफ्राय राजु होननानै बिदि नायबाय आरोना हेलो हेलो गाइस लोग कौन है बाबा दसे लाबोनाय माबाखौ मबाइलखौ मैं दोबारा दे दूंगी ना लेकर तो है ना ओमफ्राय सेस करी मनज मा खबर होनदोंना खबरा मोजां नोंनालाय माबोरै negative comment do not tell me please अच्छा 12 बज गया हम कुछ और साढ़े 10 से रहूँगा
ID सबका ID रे भैया gila deh dan sekarang emang kelai like tuna rubah selesai like tuna rubah ibu like dan sekarang like tuna ke boy guys men abone dan gila like tuh gila dah mereka mana saman ke ओंखाम जाबाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आरबिना हाय होनबाय ना हाय सबके किसका रे ओमफ्राय दिना मा होनखो लाइक कमेन्ट प्लिज गाइस बोला है ओमफ्राय राजा मा होनखो भाभी मस्तानी है मेरी Mehbuba Ocha भाभी मस्तानी है मेरी Mehbuba बोला रे आरबिया यू फरायसाया दानसोराङा लाइक थुना होसोमोन आब' होनदों औ बिदिथ' फरायदों आरो आङो आगैमोना बिदि फरायाखै होनदों आङो लाइक थुना हो बयबो गाइसमोन आब'नो होनदों आरोना औ नों बयबो गाइसमोन लाइक थुना हो होनदों आरोना ओमफ्राय आं होनदों लाइक थुग्रा गैला होननाय आगै होनदों ओमफ्राय लाइक थुना हो आब' होनदों आरोना आरबिना मा होनखो you are beauty oh girl बोला है अच्छा ओमफ्राय दिना मा होनखो thank you so much all guys BK live screen होनदों आरोना दानसोरा आब' आं ओंखाम जासै दे होनदों आरोना you tomorrow आब' बाय होनदों अ दे मा होनो जादो दे दानसोरां आगै बाय दे दिनाबो आरबिन थेंक इउ होनदों आरोना दानसोरा ओके बाय होनदों आरोना ओके बाय देना अच्छा दानसोरां दिना बाय दानसोरां होनदों नै बाय दानसोरां अच्छा हेलो गाइस लोग कौन है मेरी बेस्ट फ्रेंड में प्लीज कमेंट कीजिए बोले लाइक भी बोला नहीं चलो लेंगे मानसि ada komen besok nih मानसि gila nih neng mana tuh kasih baik dia deh pes sini larau kubur cái thằng này sao mama लेके जाएगा अरे दे दूंगी ना बाद में ओंखाम जाग्रोदो बिखेखौ ओंखाम जा र' 1 मिनिट जागोन र' बिदिबो
PDD राजु मा खबर बाजै होनदोंना आदसा राजु खबरा मोजां आंना राजु नोंनालाय मारै दं Boro. एक मिनिट ना एक मिनिट दे आखाइखौ बायदि खालामदो फिसालायाबो माबा खिनायखाय गोदो ओमफ्राय वीडियो ने क्या बोला हाय बोला है वीडियो ने हाय वीडियो कैसे हो ओमफ्राय जा एस बी आ गैया मोखां स्रा बोरो मा थाखुमा थाखुमा ओंखि होनदों ना दासो नुजाफैदों आरो नोङो ना आदसा दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दे मोखाङा थाखुमा ओमफ्राय थाखुमा होनदों ओमफ्राय जा baca PDD who are you na who are you पूछा किसको पूछा रे who are you FDD ने वीडियो ने क्या बोला कि मतलब समझ में नहीं आ रहा एक्सप्लोर ओमफ्राय जा SB आंखौ कमेन्ट डारना ओमफ्राय जा FDD आंखौ DNBTY बोला है ओमफ्राय जा DN मा होनदों FDD he is fine who are you kamu teman ini who are kamu lebih sirsiran how are you ओमफ्राय जा DN आंखौ FDD he is fine बोलके दिया है मोगथाङा जामान को मा ओंख्रि दिदि होनदारना संथ'वाखैलै संना जानोसै र' ओमफ्राय FDD आ what होनदारना ओमफ्राय SB आ मानखो आं मन्दिरावसो थांदोंमोन सरि लेट जानायनि आबसना होनदों ओरैसो आरोना जेबो नङा दे मा होनो SB आगै ओमफ्राय जा FDD आ मानखो what fine होनदों bisa माबा मानखो साउन होनाङा होनबाबो खोमालाया नायखानांलासो दा नायखासो खोनादोंना ओमफ्राय जा व्हाट फाइन बोला है ओमफ्राय भिडिअनि क्या बोला तुमार कोट आरलांबावनोसै आरो साउन होनाङा होनबा मोर कोट मतलब मा होनो साफागुरि बङाइगाव करतो मोर बङाइगाव হয় भिडिअ ओमफ्राय तुमार कोट बङाइगाव
बिदय डी एन मान के पी डी डी ना नायदर ना ओमफ्राय जा पी डी डी मान के डी एन बी टी वाई बोला है मतलब पी सॉरी एफ डी डी किसको पूछा हुआ रियो बताओ आप किसको पूछाता हुआ रियो ओमफ्राय जा राजेश मान के आब'आ बबेनि होनदों आरोना आब'आ बबेनि होनदों आङो मा होनो आसाम सापागुरि थायो आगै राजेश ओमफ्राय जा भिडिअ मानखो तुम्हार घर कहाँ से हो तुम्हारा घर कहाँ से हो अच्छा मोर मतलब मेरा घर मैं अभी मतलब बंगाईगांव में रहती हूँ मेरा मतलब घर मतलब बिजनी है वीडियो ओमफ्राय जा एस बी मान के न्यू प्लीज जॉइन मी बोला है एस बी ने पी डी डी मान के टेल मी फर्स्ट हु आर यू डी एन बी टी वाई बोला है संगबाई ना डी एन आपको पूछा है हु आर यू बोल के पूछा है एफ डी डी ने मतलब आप कौन है पूछा है मोगथाङा जामान के नोंसिनि जायगाया मेला जाया नामा आब' होनदों जायो मोगथां आगै दुर्गा मेला जायो ओमफ्राय डी एन जामान के पी डी डी माय नेम इज दोहोन हु आर यू ब्र होनदों ना ओमफ्राय जा वीडियो ने क्या बोला है दुर्गा पूजा आजाव से कहूँगी आपको टुकटारा दिखाऊंगी सॉरी टुकटारा से टुकटारा ओके टुकटारा से दिखाऊंगी आपको बोला मतलब कर कहाँ है आपका वीडियो आप कहाँ से हो वीडियो वीडियो दा यस बोला है अच्छा ओमफ्राय दा लटा हाय निउ जयेन आब' होनदों निउ जयेन आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे लटा आगै ओमफ्राय जा एस बि ओरैसे आरोना डी एन आ इउ आउट आं सानखाथारदों आं नोंखौबो इउ हियार एफ डी डी हा आरोना साल्ला दे नोंजों होनदों ओमफ्राय जा एस बि आ मांखो आगैया मा ओंख्रि आब' होनदों ना ओंख्रिया संथ'वाखै दा आगै संना जानोसै र' दसे फरायबावनानै ओमफ्राय एस बि आ मानखो जा अनार ना थेंक इउ राजेशआ जा फुजा नायहैया नामा आब' होनदों आरोना फुजाखौ जों बेयावनो नायहैगोन आगै मा होनो राजेश फुजायाथ' मा होनो दासो जाहांदोंना थांगोन आगै जानो थां मिलना जामानखो दाबो आच्छा दाबो दं बाजै होनदों आरोना औ दाबो दंथ' आरो साराय दसथायावसो होदों दा होनना लालायदो आरोना खैथा जाखोलै बारदावलायबाय होनबा नोंहा आगैया
आया नंगौथ' आरो न' साउन्डआनो गैया आरो फरायगासिनो आंहा फिसाला हब्रालाबायनायखाय इदि खालामनानैहाय खोनाबाय मा फरायबोखो ओमफ्राय ओमफ्राय जोंहा बिलोंगा जामान के नो सावन व्हाट हैपेंड बोला है अच्छा मतलब बेटा तोरा चिल्ला रहा था तो मैंने म्यूट किया था तो म्यूट करके मैं भूल गया मैं ऑन करना वीडियो दा ओके बोला है डी एन हाँ हाँ मैंने डरना डी एन मा जाखो बीके बुंदों जेबो जायाखै फिसाला हयसे हब्रादोंमोन ना ओमफ्राय म्यूट खालामबाय एसबि आगैया ओरैसो आरोना एसबि आगैया मानखो सालथे जोमाव होनदों आरोना जोंहा ओमफ्राय जोमाव जोंहा थोद बाजै मा सिरि होनदों जोंहा ओमफ्राय जोमाव जोंहा आब' बड' सालथे बुं होनदों ओमफ्राय डिएनआ जोंहा मा होनगोन बेखायनो एलबिखौ बारा गोबाव दोननोसै होनदों दोनसै आं मानसि गैयालासिनो दोनसै दे होनांगौ आं खामानि मावनोसै आरोना होनाङा बिके होनदों एसबिया आंखौ नाथुर नाथुरा देरबाय नामा नाथुर एसबि आगैयाबो आं मोनथिया मा बुस्थु बेलाय होनदों जोमाव मा बोरै बाजैया खारबायलै 1K खालामहरबायमोन आं होनदों एला नोङो मोनला नों एलबि होनाय टाइमखौथ' खिथाना लायाखैना फरियानावथ' नटिफिकेसन थाबा नोङो गैलालै आगै जोमाव फरिया आन्दायसिगोन माबा नोङो आन्दायसिगोन होनदो ओमफ्राय जोमाव जोंहा एकथानिफ्राय होगोन होनदों नामा नोङो आङो माबासोआवसो थागोन दे एकथासोनिफ्राय होबा ओंखाम संना जानानै दायो थागोन आङो दै जोमाव मा होनो कमेन्ट एसे लिरगोन आं अन ओमफ्राय खामानि मावगोन आङो जोमाव एकथानिफ्राय होबाबो ओमफ्राय जोंहा फरिया मांगो आंनावथ' जा सापर्ट होबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय दे जोमाव ओमफ्राय जोमाव माथो सब सालथे मोजांसो थोद एसबि सालथे मोजांसो हगारदों होनबाय आरोना जोमाव मानगो आं होनायनि र' एलबिखौ होनदों होनायनि र' एलबिखौ आदसा ओमफ्राय जोंहा एसबिया मांगो होनायनिल'सो नामा ओमफ्राय सालथे जोमाव माला 1K जाबावगोन होनदों आयु माथो जोमावा मा होनो नोंनिया मानो दाबो जायाखै बेसे नामावगोलै एसबि आगै नालाय आं दा नायनो र' नोंनिखौ एसबि आगैनिखौ नायनो र' ओमफ्राय डिएनआ टाइमा मबाइल गंसेना माबा एकदम एलबि होलाय माबा भिडिअ माबालाय एकदम जाया दे ओमफ्राय जोंहा डिएनआ होनदों जोमावा जोंहा जेबो बाजै गोसोसो जा बाजै होनदों ना गोसोसो होनदों ना जायो बाजै गोसोसो होनबाय जोंहा जोमावा ओमफ्राय एसबिया गैया मोजां भेकेसना मोजां फराय भेकेसना होनदों ना बायदिबाथाय जायालै आंनिया मा होनो एसबि आगै दा ओमफ्राय जोमावा जासिनलासो जोमावा जोंहा मा होनखो नोङो दाहा नों दोनबा होनोसै बाजै एलबिखौ ना मा होनो होनदों आरोना आं दोनबा आरोना नोंथ' एकथासोआवसो होगोन नालाय आं एकथा बिदिसोआवसो दोनगोन आङो दे जोमाव आगै आङो माने मानसिया थाथ'ला आरोना जोमाव ओमफ्राय एसबिया मा होनखो 20 जौलै बिके एसबिया मा होनखो 20 जयेनलै बिके आदसा 20 नांगौ आरो ना 20 नायनि एसे हरनि आङो एसबि आंनि मबाइल जानाय नङा दे एसबि आगै ओमफ्राय जोमावा ब्लु हरलाय नानि नायनि आं बे एसबिखौ होनदों हरबाय दे मा होनो जोमाव आगै हरबाय आङो ओमफ्राय जोंहा डिएनआ एसबि होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो 983 एसबि ना हा होनदो होमबाथ' माबा नांगौना आरोना 10 80 90 आदसा
दा दा एसे हरनो हायो नामा SB आगै ओमफ्रायो इम्तिया जमान के लाभ फ्रॉम मणिपुर बोला है मणिपुर से है आप ओके SB DN लाउरा खुलुमबाय होनबाय आरोना हा खुलुमबायनो नोंखौ नै माबाया SB आ गैया DN लाउरा बावसो नामा खुलुमबायनो मानोबा खुलुमबाय हनै ओमफ्राय जोमावा जा अनार ना थेंक इउ SB आ मा BK अंकि किउट सना हा फिथर दे 1K अच्छा अरे लागिले क्यूट ना लागिले क्यूट ना SB भाई ना लागिले क्या है ओके देखती हो मतलब SB भाई क्या होता है कितना बाकी है और ओमफ्राय SB आ जामांगो DNBTY नोङो सरि DNBTY नों गाव नामा गाव CBY नामा होनदों ना जोङो जामानखो 17था ID बहा मोनगोन दै SB लाव लरग' होनना मिनिदों आरोना 17था गोजो नांगौथ' आरो गिखानांखागोनसो ओमफ्राय जा DN आ मानगो SB लाउरा मा बुस्थुलै आङो बुजियासै होननानै हाथायहरबाय आरोना बुजियासैनो मा होनो DN आ मा होनो SB आगै ओमफ्राय जा अमिता हाय BK बोला है हाय अमित खबर कैसा है आपका SB आ जा मानगो नायदो जाबावबाय आब'आ होनदों ना नायदो जाबावबाय आब'आ होनदों आरोना नायदो सोर नायदो जाबावबाय आब'आ ओमफ्राय जा SB आ मानगो DNBTY ओरैसो आरोना सुदेमस्रिया जा मानगो मा सुदेम लोगो थेंक इउ मा खबर लोगो होनदों आरोना खबरा दं बिदिनो मा होनो मोजांथ' आरोना लोगो ओमफ्राय नोंनिया माबोरै दं सुदेम ओमफ्राय जा मिजिङा मिजिं बसुमतारिया हाय मिजिं ओमफ्राय सुदेमा जोंहा आंनाबो बिदिनो होनदों आरोना सुदेमा लाइक दोनबाय थेंक इउ सुदेम गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय SB आ गैया जामानदों कारेन्ट दंबावोसो जोंना फैया दाबो होनदों आरोना जोंना फैबाय थांलाय फैलाय जागासिनो बावसो SB आगै कारेन्टआ ओमफ्राय सुदेमा जामानगो ओंखाम जाखांबाय नामा होनदों जायाखैनो मा होनो सुदेम लोगो मिनानै थैखागोनसो जाथ'बावाखै LB सो होबावलायदों हाजार नामावगौ सुदेम लोगो 1000 नामावगौ ओमफ्राय जा नोंहा जाखांबाय नामा सुदेम मा ओंख्रि जाखो लोगो सुदेम फाइड निस्ला बड़ा मंगले नाम क्या है आपका अच्छा मेरा नाम क्या है नाम विश्व कवि है मेरा ओमफ्राय जोमावा सोदोमस्रि बाजै गावदां सना जयेन जाहर दे रिप्लाइ मोनगोन होनदों ओमफ्राय सोदोम लोगो जयेन जानिनो जोमाव अफिसियेलजों मा होनो बेक हरफिनगोननो बेक हरगोन बियो जोमावा सुदेम लोगो मा होनो जयेन जानोबा
Tina ononderna SB agya sudem bazai join me inde SB agi जोंबो join जानोनो सुदेम लोगो join जादो बे हरफिनगोन बिसोरो सुदेमनियाथ' ब्लु होनो नामा लोगो नोंना सुदेम ओमफ्राय जोंहा लोगोआ मा होनदों र' ओमफ्राय कुछ नहीं समझा बोला रे फिटनेस ने मतलब आपने मेरा नाम पूछा तो मैंने बता दिया है मेरा नाम लंबा है रे कुछ नहीं समझा बोला मैं मतलब बोरा में बात कर रही हूँ ना अभी मेरा नाम विश्व को भी है बता दिया मैंने आपको ओमफ्राय जोंहा सुदेमस्रिया मा होनगोन आंना जेबोआनो जायाखै आङो होनोनो बाग्रा जाबायसो मानसिफोराबो मालाबा फैयो मालाबा फैया होनदो मानसिफ्राथ' बिदिनो मा होनो सुदेम लोगो मालाबा फैयो मालाबा फैया आरोना मानसिफ्रा मानो होनो बानांगौ जाखो मा होनो सुदेम नोंथ' खनसेल'सो होखायोना सुदेम लोगो नों खनसेल'सो होखायोना एलबिखौ ओमफ्राय जोंहा माबायाव मा होनखो ओमफ्राय जोंहा माबा मा सास्किला थुके बर'आ हाय मेरना हाय थुके बर' सुदेमस्रि लोगोआ जोंहा औ दे हो होनदों औ ब्लु होनि दे होबाय दे आङो लोगो बे एसबि जोंबो ओमफ्राय जोंबो जइन जानानै कमेन्ट हर लोगो हरफिनगोन बिसोरो बे हरफिनगोन दा नोंनोबो ओमफ्राय आसिकआ जोंहा मा होनखो आपका नाम बोला है आसिक ने मेरा नाम विश्व को भी है बता दिया ना मैंने ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनखो आब'ना बिनानाव कक्को मा बोला है हंसल इंग्लिश में बात कर रहा रे आबो ना बोला है बिनाना कक्को बा बोला रे बिनानाव दंना सोंनाय जाखो ना माखोब्रा मा होनो मिजिं बसुमतारी ओमफ्राय डिएनआ अनदों ओमफ्राय जा फिटनेसआ मा होनखो ओके थैंक यू बोला फिटनेस ने ओके थैंक यू बोला है लाइक नहीं किया तो लाइक करो फिटनेस लवर ओमफ्राय जोंहा सुदेम आगैया मा होनखो जयेन जानो हागोन दे होनदों जयेन जानो हागोननो जयेन जादो लोगो बिसोरजों एसबि आगैया न्यू फ्रेंड जयेन मी बोला है कौन नया है मतलब जयेन करो ओमफ्राय जोंहा सुदेमस्रिया मा होनखो खेबनै होयोमोन होनदों खेबनै होयोमोन आरोना आंबोथ' खेबनै होगासिनो दङ दासान्दै सुदेम लोगो ओमफ्राय जोंहा नागारस ओपन हियर प्लीज मैडम पहले भी बोला था ना फिर कभी दिखाऊंगी बोला ना अच्छा अभी क्या हियर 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 लगा रखा रे ओमफ्राय अभी आशीष हेलो बोला है हेलो ओमफ्राय जोंहा मा होनखो रिक्वेस्ट मेम प्लिज ओपन हियर प्लिज मेडम ओमफ्राय जोंहा जितुआ हाय होनदोंना हाय जितुआ बायदेव की खबर होनदों अच्छा र' एक मिनिट एक मिनिट उनाव होनसै आं मैं भी जाने वाली हूँ ना रुको अच्छा डिस्टर्ब मत कर आन्दायबायसो दायो आङो आंसो आन्दायबाय आरोना आप कहा जितुआ बायदेव की खबर होनदोंना खबर फाल मर ओमफ्राय आशिका जोंहा मा होनखो आप कहाँ से है बोला जी मैं आसाम इंडिया से हूँ आशीष ओमफ्राय एसबि आगैया अनबाय मिजिङा जोंहा मा होनखो आब'ना जैसे हाय मिजिं आगैनिखौ आब'ना
ओमफ्राय सुदेमा जामानखो दायो आङो खेबसेल' होयो बेबो मालाबा जायो मालाबा होयो ओमफ्राय मालाबा होआ मालाबा होयो मालाबा होला आरोना नोङो सुदेम लोगो आदसा ओमफ्राय जोंहा जोमावा हेल' हेल' होनदों आरोना सेन्स अके थेंक इउ दिएना अन जोमावा जोंहा लाइक डान 84 होनबाय थेंक इउ जोमाव बेसेबांमोनगो मिनिनायखौ मोजां नुदोंमोन बाजै हाहा नंगौ नामा एसबि आगै नोंबो एसे रोंहांबाय दे एसबि आगै होनदो ओमफ्राय जोंहा राजा मानखो हैं डिटा क्या बोल रहा है रे हैप्पी क्या है क्या डिटा है रे डिटा पूजा समझ में नहीं आता रे मेरे को भाई जा दीपेना मान के क्यूट का अबुआ अंदर ना जा और ये कौन हो गया इसे दीपेना सोर जालायखोलै दीपेना गैयाबा होनदो सुदेमा जा एसबि बड' आगै आङो नोंखौ साब खालामनानै आङो नोंनि भिडिअखौ नायखायो होनदो एसबि बड' आगै आङो नोंनिखौ साब खालामखानाय एसबि आगै मा होनो सुदेमस्रि गयारिया नोंनिखौ साब खालामखानायनो आरोना ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायखायोनो एसबि नों खालामाखैबा खालामना हरदो एसबि आगै ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायखायोनो बियो ओमफ्राय जोंहा बिटिआरआ जामानगो आब' अरखि ओरैसो आरोना ओमफ्राय जोंहा बिन्दिस अके ब्लकारा मा होनखो फुल पिक्सार नुवाखै होनदों फुल पिक्सार नुवाखै आरोना आं खायलेंसो थाखादों होनदो कमेन्ट फरायथ'वाना सिदा थाबा आंहा होनदो आरो ओमफ्राय बिटिआरआ जोंहा मा होनखो थाखुमा थारबायलै आब'आ होनदों आरोना थाखुमाथारदों आरोना बिटिआरआ मा होनखो सुदेमस्रि बाजै दे आंबो लोगोखासो थेंक्स होनदों आरोना दा आगैसो आरोना इयो सुदेमस्रि बाजै लोगोखासोनो आरोना बिटिआरआबो ओमफ्राय जोंहा जोमाव अनार ना बिटिआरआ जोंहा मा होनखो दे खोनाबाय आब' दे खोनाबाय आब' खालामखानायसो आंबो होनदों खालामखानायसो होनोलै सुदेम लोगो नोंखौबो माबाया एसबि आगैया ओमफ्राय जोंहा दिपेना जोंहा मा होनखो आंबो खालामबाय आब' साब होनदों दिपेन बसुमतारी आगै साब खालामबाय आरोना आंखौसो मा जाखोब्रा थेंक इउ आंखौ खालामदोंबा गोजोननाय थाबाय दिपेन आगै बिटिआरआ जोंहा मा होनखो जोमाव सालखे होनना मिनिदो आरोना ओमफ्राय जोंहा शिबजितआ जोंहा मा होनखो हाय होनदोंना हाय शिबजित ओमफ्राय जोंहा सुदेमस्रि लोगोआ जोंहा मा होनखो ओइ लोगो आं थांथ'नोसै लोगो आं थांथ'नोसै ओंखाम जानोसै जोंहा आरो आं दा गामियावसो दङ होनदो दे लोगो जादो दे सुदेम लोगो थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंनि भिडिअ खोनाफैनायनि थाखाय लोगो सुदेमस्रि लोगो बिकासआ मा होनदों मा ओंख्रि आब' होनदों ना होद आं ओंख्रिखौ मिथिलालै आगै एबार एलबि दोनबासो मिथिसिगोन आङो मा होनो बिकास आगै ओमफ्राय बिटिआरआ जोंहा मा होनगोन लाइक दान अरखि होनदों ना थेंक इउ अरखि गोजोननाय थाबाय दे लाइक होबावनायनि थाखाय बिटिआर होनदो ओमफ्राय सुदेम लोगो मा होनखो सोरबाफोर जयेन जानोबा कमेन्ट हरना दोन दे लोगोफोर अननानै होनदों ना सोरबाफोर जयेन जानोबा कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना बे हरफिनगोननो सुदेम लोगोआ दिपेना जोंहा मा होनदों र' साबस्क्राइब खालामबाय होनदां आब' होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आगै दिपेन बसुमतारी थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा दिबिला हाय मेम होनदों ना हाय ओमफ्राय जोंहा सुदेमा बाय होनदों बाय लोगो ओमफ्राय जोंहा सदा जासुलि ओरैसे आब' आरोना ओमफ्राय मा ओंख्रि आगैया बिके बाजै लाइक दा होनदों ना थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे सदा जोंहा 51 लाइक दा होनदों ना थेंक इउ
बिसोरनो आइडिजों होबाय दा बुरजा जाबाय ओमफ्राय जोंहा सदा कुकिंग लाइक देन फरायखांबाय आं ना दी बेला जोंहा लान्च लान्च नहीं हुआ रे मेरा पीपी नहीं हुआ लंच और क्या वो डरना जमीन ही डरना आ गया बाराबा फुजा रेस गुड मर्निं सोर सोर एलबि होदोंब्रा माखौ ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो अरके मा ओंख्रिया मा होनखो सुदेम बाजै हेल' होनदों माबा सुदेमा ओंखाम जानो थांबाय आगै माबा मा ओंख्रि आगै ओंखाम जानोसैनो आरोना सुदेम बाजै हेल' होनदोंमोन आरो नै सुदेम ओमफ्राय जोंहा खुंगुरा मा होनदों दासो नुदों बिनानाव दुर्गा फुजानि आच्छा दासो नुदों बिनानाव दुर्गा फुजानि मोजां हामलायनाय थाबाय गड ब्लेस इउ बोला है खुंगुरा आरोना दासो नुदों आरोना दुर्गा फुजानि थेंक इउ ओमफ्राय सेम टु इउ आरोना खुंगुर ओमफ्राय जोंहा सदा मा होनखो मोखांखौ नुथारासैलै दिनै होनदों आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा सदा मा होनखो दासो जादों ओरैसो होनदों आरोना ओरैसो आरोना जोंहा गैया दिना अन होनदों दासो जाबावदों आरोना ओमफ्राय जोंहा रक्किया जों मा होनखो इउ लुक बिउटिफुल बरालै ओमफ्राय जोंहा सदा दुर्गा बिमा बायदिसो नुबावबाय दिनहै ओरैसै नायखुमाबाय आरोना नंगौ नामाब्रा जावलाबायथारोलै बिसोरो ना नोंसोरो फंबाय एदावो नामा नोंसोरो बिरादनो नोंसोरो मा होनो सरि मा नाम लायो नामखौ लाला आङो दे होनदो सदा ओमफ्राय दिएना आइडिजों फैनानै एकदम एरसै नामा नोंसोरो आइडिजों फैनानै होनदो जा रक्किया जों आंखौ आच्छा फरायखांबायलै आङो सदा दुर्गा फुजा होनबाय आरोना बड'आ जोंहा हाहा मिनिदों आरोना बड'आ जोंहा बिब'खौ बिब'खौ एदावाबा सोरखौ एदावनो होनदों आरोना बिब'खौ एदावनांगौ आरो नंगौ नंनायालाय होनदो मालायखौ एदावबा दाय जायोना होनदो आरो ओमफ्राय जोंहा जेनेला मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' दिएनाबो एसबि हा मिनदों आरोना बिराद एदावोना नोंसोरो दिएन बाब्रे बाब मिनिलायबावबाय ओमफ्राय एदावनानै बिस्वजितआ जोंहा मा होनखो नाइस होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बड'आ अरखि होनबाय बड'आबो दिएन होनदों आरोना सोर जालायखो बड'आ सिनायला आङो सबकासो बायदि रे भाई आंबो आइडिजोंसो गिदिंग्रा जानोसै र' होनदो 54 लाइक दोनदों जा बड'आ थेंक इउ बिस्वजितआ नाइस होनदोंमोन आरोना ओमफ्राय आदाय आंबो लोंगोन दे साखौ आङो माबाखौबो जागोन र' मा होनो माबाखौबो जागोन आं खिसुरिखौ जागोन र'
Ikan mini. Dede, bagaimana bodoh agaya bodoh nengni fungbai se na. Oh, bodoh abang ni fungbai se. Acha. Kiri kiri bodoh nengni fungbai se. Asika naik na bodoh boha tangke abon kapden. Acha sinelana nengserko. Majung faya. Hello, hello. Anu bor delek. Mang usahakan deh kisuk iko. Sanse nggak? Ayo ang lu ngalal sabo. Kayak angga itu seleng nggak? Oh, kayak ni kau ordang nggak? Udah jauh aku mam, pergi den kelai. Hah? Like. Bisa bodoh, buah tangkem bay ang bersih salah bang celem pergi pada sao. Oi, munna hat kalian lah. Oh, mera mistake. Munna bola na, munna hat kalena, kalina. Terus you know, den jarra kadang den jarra. Den jarra kabai hai. Salah bodoh aman gak SB BKborovlog, SB BKborovlog na dia komen, Pori खारजोब्बाय सो होनदों खारबाय आङो रोसिदा जा हेल' सिस्टार दाना हेल' ब्रादार बड'आ लाइक करो भाई लोग बोला है एसबी ओरैसो ना गैला जानोसैलाय जोंहा दाउखुमै नुजाफैदोंमोन आरोना लाइक दानलै बाजै फन होनदों आं थेंक इउ दाउखुमै गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय no SB yang mah SB yang mah ke mah era tharbra butin indana SB agaya SB abab agian nama bra fungbayan nama SB yang ke ori onar na thank you fungbayan nama SB ya ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखैब्रा एसबि आगै औ होनदों आच्छा थेंक इउ नै अबावबा दिएना खिन्थानो मोनदां
लेथ्रिं बुंबाय नामा दियानाबो ओमफ्राय एमजिसि लोगो फैदो आरोना जो नेट प्रब्लेम ओंखि दे लाइटल' होनदो अ दे माने एमजे लोगो जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा होनो एमजे बाजै बिखा गुवार होनदो आरोना मा होनो नेट प्रब्लेम नोलै बेना लोगोनिया एमजे लोगोना आयु बिदिनो आयौ हेलौ आबै रानि जालायदो आरोना थेंक इउ एम बि बावनानै थाबायमोनहाय बिराद गोबावनो फैयासैमोनहाय दे थागोन ना थाया एमबिबियाबा ओमफ्राय लाइक होदो दे एमबि गुदुं थान्दा गरमसोयो मोनसे कमेन्ट लिरना खारबावबाय नोहाय बेयो एम भिडिअआ जा हेलौ मा जादों होनदों एमआ जा मा आंखौ हेलौ मा जादों होनदों आरोना खिसुरि पाट जादों आङो ओमफ्राय एस बि आ जा मागाया लाइक दाना बनबाय थेंक इउ आगै बेजोंबो लाइक होबाय आरोना गोजोननाय थाबाय एम आ खारबावबायहाय मोनसे कमेन्ट रिड गारनानै आरे मैया थांनो नागिरदोंमोन आङो एमएम खारखोना माखोथाय एमएमनियाव ओमफ्राय देहाया मोजां नङामोन ना एकदम आं मुलि जानानै फिउ जानानै थानायसोमोन ना ओमफ्राय एस बि आसो आरोना स्रोद गावल' जा आब' जासलिनो आरोना अ जानो नामा होनदो एस बि आगै ओंखाम जाबाय नामाब्रा आगै एस बि मन्दिरावलाय मा बोर बिना फैखोलै नोंलाय एस बि आगैयालाय अनबावसो नामा थेंक इउ एस बि आंखौ बिराद हा बिराद सान्दुं दुंबाय आरो बाब ओमफ्राय जाबाय होनदों आरोना आदसा जाखांबाय आरोना बे एस बि मन्दिराव आं आदसा बिमाखौसो दोनलांदों अ नों माबायासै आरो होमबा हाबासै मन्दिराव कमेन्ट गल जोदोंबानो आंनाबो हेलो गाइस कौन है प्लीज कमेंट करो हेलो जुइला बाय नोंदो बियानि बा होनदों हो
जुइलियाम मान के बाय नों ले बियानी बा मतलब त्रिपुरा ओके सम क्या लिखा था समझ में नहीं आ रहा सोमावसारा मान के जा कमेंट करना सोमावसार ओरैसो जालायखो सोमावसारालाय दिना मान के दिना अ नारोना bisa deh ओमफ्राय सोमावसारा जामाखौ कमेन्ट आरोना सोमावसारा लाइक दाना बुंबाय दिएना जा बाय बिके किउ होनदो बाय ओमफ्राय जा फोरिया सरि दिएना माखौ फोरि एलबि होबाय होनदो औ होबाय मा होनो दे बाय दे मा होनो दि एन बाय दे ओमफ्राय जोंहा सोमावसारा मा होनखो दि एन दानो थांसै ओमफ्राय मा होनखो दि एन दानो थांसै होनदों सोमावसारा दानो थांसै नामा होनो फोरि एलबि होबाय थांनोसै खोमा थांथोंसै ओमफ्राय जोंहा गोबाव जाबायना ओमफ्राय सोमावसारा जाबाय जेनेबा एमएमा जाबोखो बाय हा थायालां बावगारो आरोना नों आंखौ आबायदानि बायबावसो नामा मा बावगारनांगौ जाखोब्रा थायालांबाय आं मैया माबा होनबाय ओमफ्राय उल्थासो जाबाय बुजिबायब्रा गावहा आं होनबाय एमएमा आंखौ सिनायला होनबाय उल्था आंखौसो ससमा गाननो थिनलाबायबायब्रा नोंसो आंखौ सिनायलासो लिरदोंमोन आङो ओमफ्राय उल्थासो बुजिबाय ने उल्थासो लिरबायब्रा नोंबो मुझे जुल ने त्रिपुरा ने क्या बोला तुम कहाँ से हो बोला है मैं असम इंडिया से हूँ कपिला हाय मादे ना हाय आबासना बानिया आसाम बोला है सोमावसारा एसबी बडो ब्लगसो आब' अरखि होनदों सोमावसार आदसा आंहा मेन आइडिजोंसो सापर्ट होयोलै मानसिफोरखौ गोरोन्थि जायोना आंना एबार आंबो माबानोसै र' एसबि आगै आंबो रोंबाय र' ओमफ्राय एमा जानांगौ फैबाय थायाब्ला आंखौ बावगारो आरोना नोङो आबायरानि हारे बावाब्रा गोसोआव थायो दाख्लै मानो खारनाय नोङो एमजिनि माबायाव मा होनोमोनलायो एलबियाव आं हाबनाय लोगो लोगो मानो खारा नोंलाय खारदों दा नोङो एमएमबि आबौ राजा ओमफ्राय आंहा सोंबाय बेनाव एमएमबियाव फार्स्टआव नुबाय नालाय आंथ' रायज्लायस्लाबनो हायासै मानसिफोरा कमेन्ट थाब लिरनानै आंथ' बाहेरायाव कमेन्टआ स्पिड जायाना आंना ओमफ्राय सोंबाय आंहा थांखो ना माखो एमएमबिया थांखो ना माखो होननानै सोंबाय आंहा ओमफ्राय बेहाबो जानो थांखो ना माखोथाय कमेन्ट माबा होननानै खोन्थाबाय बेहा कपिला मा ओंख्रि जाखो आगै होनदोंना कपिला ओंखाम जाथ'वाखै र' जों दायो ओंखामखौ माबासोआवसो जागोन आरोना देरथा दुथासोआवसो जागोन जोङो ओंखामखौ ओमफ्रायो मा होनो एसबि आगैया एबार मेनजों फैदो बिदि होननायखाय जै ह किउट एलबिरानि होनदो थेंक इउ खिन्थु माबाबाथाय मेनजों एसे गरबरबाथाय मेनफोरजों बारा बेरायजायाबोलै एलबिफ्राव गरबर जानो नागिरो बाला आगै नोंनामोन आरैसोमोन आगै जाफ्लांदों दे बानो बाबा जेबो नङा आफा सना जेबो नङा दे कपिल एसबि आगैया थाथ'आबो जोमाव एलबि होबाय नामा जोमावा फरिजोंसो समान होबाय मालाय फरिखौ बियो माबायावसो होनो थिनदोंमोन खोमा 5थासोआवसो होनो थिनदोंमोन खोमा ओमफ्राय फरियाबो मा बुजिखो उल्था बुजिखो ना मा बुजिखोथाय फरिया बिदि टाइमाव होखायो होनायालाय ओमफ्राय जोंहा
जुइला जमांका तुम अपना चेहरा को कैमरा सामने लेके आना बोला है। ओके Bagi kalau malah ini tuh. ओके मैं लिखा होंगी रुको। एसबी ने बोला जुल त्रिपुरा ज्वाइन मी बोला है। ज्वाइन करना है तो आप एसबी बोडो ब्लॉग से मतलब ज्वाइन हो सकता है। जुल त्रिपुरा माबायदि संदों फाक्टरखौ Itu mah jangan sama apa. एसबी आगे बाय लाबाय नामा ना दोनसै जा इमे मांगा ए आबाय रानि नोंबो दाना बाला होननो रोंसोबाय माथो मानखो ए आबाय रानि नोंबो दाना बाला होननो रोंसोबाय माथो होनफ्राङोहाय माबोरैबा रायलायनायावनो खोनायो आरो नोंबो ना कपिला मानगो ओमफ्राय माथो दावरावथार आयै दावरावा बैखैसोलाय फारसेखाय कपिलागै ओमफ्राय जोंहा मिस्टारा आदसा आप अखार बिया गैया होनदों आरो ना मिस्टार दा बिदिनोखै आरो ओरैसो आरो ना दासो ओमफ्राय आंहा दासो होनदों नोंहा दासो आरो ना थेंक इउ दासो फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे नोंखौ आरो ना दासो फैदों आरो नोङो होमबाना अबाव थाङामोनलै दासो सौफैदो आरो कपिला ए होनदो आरो ना औ ओमफ्राय आङो कलावसो होदों ना इलबिखौनो ओमफ्रायनो आवाज फैदो आरो ना ओमफ्राय नै माबा देक सेक दामलाबायदो एकदमनो एमा जोंहा मांखो बाला होननाया मा होननाया बा माखौ होननाय जायो होनदों आरो ना मोनथियालै आङो एम नोंसो मिथिगोनलाय एमा बर' राजा ओमफ्राय मिस्टारा बिके होननानै मिनिदों आरो ना मानो मिनिनो ओंखारगोनलाय नालाय मिस्टार फंबाय मानो मिनिनो ओंखारखो ओमफ्राय मिस्टारा जा एस बि थास' बिबार फिसाइ बहा थांखो हा मिनिदों जोमावनो थांबायनो आरो ना जोमावनो थांबायनो थस हेलौ बोला रे हेलौ मोखां गैलालै ओमफ्राय मिस्टारा मेनसनजों बारा मायावबा आदसा इदि ओरैसो बुंलाबाय थादों नङा मिथियाखै ओमफ्राय मा होनदों बियो दे जालायबाय बिसोरखौ सापर्ट हैदो दसे बिदि होद आङो जोमावनो थांगोन र' ओमफ्राय नाइनि रेंसनाव थाङो जोमावनो थांगोन आङो दा थाङा दसे थानानै थांगोन आं जोमावनो मेन चेनेला साबधान लानांसिगोनलै नोंहा होनदो मिस्टारा ओमफ्राय दे सोरबा नोजोर होगोननो ओमफ्राय दे जालाय ओमफ्राय कापिलाव र' दायो हाबफैफिनसै आयै औ दे जाग्रोनो एसे दे जाना ला दे मिस्टारा आं मा जालायखो ओहो जेबो जायाखै माने सोरबा नोजोर होदों खोमा
नोङो हाइड खालामबा मानसिफोरनाव एलबि लिरनो सरि कमेन्ट लिरनो हानाय नङा ना मेन चेनेलजों आहा आं मा जालायखो बिके होनो ओमफ्राय नों मा कमेन्ट फरायदों आंनि आहा नोंनि कमेन्ट फरायाखै आङो मा बुजियासैलाय आङो नों कमेन्ट हराखैना दासो फैदोंना नोङो